जोंनि बयजोंबो अनजाथाव मानिजाग्रा आरो जोंनि इउपिपिएलनि गोख्रों दैदेनगिरि लोगोसे जोंनि रायजो सभानि एमपि मानगोनां रोंगोरा नार्जारी बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं खावलायनाय जाबाय। बरायनायखौ नाजावनो थाखाय मानगोनां आलासिखौ आं खावलायबाय। बेनि उनावहाय जों आरो बावहाय नुजाफैनो हानाय गोबां आलासि बिथां लोकसभानि एमपि मानगोनां जयन्त बसुमतारी बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं खावलायनाय जाबाय। दानिया जों लोगोसे लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनि इएम दिनै जाय डिपार्टमेन्टजों सोमोन्दो गोनां दिनै हाबाफारिया बिथां रन्जित कुमार बसुमतारीखौ आं गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय खावलायनाय जाबाय। दानिया आङो बरायनो खावलायगोन जोंनि 31 नं सिडली समष्टिनि मानिजाथाव एमएलए मानगोनां निर्मल कुमार ब्रह्म बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनानै लानाय जाबाय। दानिया जों बरायनानै लागोन जोंनि मोनसे समनि बिटिसिनि डेपुटि चिफ मानगोनां खाम्फा बरगयारी जोंनि आंगोनि सासे लिडार आरो जोंनि सरकारनि पलिसि एडभाइजार साबायखर थाबाय। दानिया जोङो जोंनि डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशननि जोंहा मानगोनां एडिसि दंफैयो शिल्पिका कलिता मानगोनां बिथांखौबो तेखेतखौ এখন আরোহণারে আদৰি ল'বলৈ মই অনুৰোধ জনালোঁ। ধন্যবাদ বাইদেউ। दानिया जोंनि गेजेराव दङ जोंनि डिएफअ मानगोनां कुन्ज बसुमतारी बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय। दानिया जोंजों दङ जोंहा प्रजेक्ट डिरेक्टर चिरांनि मानगोनां राभा सार बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनानै लानाय जाबाय। दानिया जोंहा जोंनि गेजेराव दङ जोंनि रुनि खाथानिनो जोंनि ओनसोलनिनो जोंहा जोंनि गोख्रों सासे दैदेनगिरि इउपिपिएलनि जेनेरेल सेक्रेटारि लाइमोन दानख'नि बिथांखौबो गांसे आर'नाइजों खावलायनाय जाबाय बरायनो थाखाय डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांखौ। दानिया बे समाव आङो जोंनि डिएफअ मानगोनां बिथांखौ जोंनि दिनैनि जे मेल बे मेलनि थांखिजों लोगोसे लोब्बा लाफानानै माखासे डेटाफोरखौ लोगोसे टेक्निकेल माखासे खोथाफोरखौ एसे बुंनानै होनो थाखाय आं बिथांखौ खावलायनाय जाबाय। दिनैनि नोंथांमोननि गेजेराव लाइमुथि ओनसोलाव रंजानायनि बेसेबा गिदिर मोनसे खौरां बा रादाब लाबोनानै होफैनायनि बे गेवलां मेलाव नुजाफैनो हानाय जोंनि राज्य सभानि मानगोनां एमपि सार लकसभानि मानगोनां एमपि सार आरो आगोलनि एक्स डिपुटि चिफ सार आरो जोंनिनो फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम सार आरो जोंनि डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशननिफ्राय नुजाफैनो हानाय एडिसि मेडाम आरो सिडली कन्स्टिट्युएन्सिनि
MLA सार आरो UPPL लाइमोन गांखंनि जेनेरेल सेक्रेटारि सार आरो बावहाय नुजाफैनो हानाय गोबां आलासि बिथांमोन आरो मिडिया बिथांमोन दिनै सुंद'यै आंखौ दिनैनि बे मेलनि उद्देश्य बा थांखिखौ बेखेवनो होनायलाय आङो नोंथांमोननो सुंद'यै बेखेवनानै होनो थाखाय गसंदों। दा दिनै नोंथांमोननि मोनसे रंजानायनि सान आरो बे रंजानायनि रादाबखौ नैबे गेदेमा आलासिफ्रा लाबोनानै होफैदों। बिनि थाखायनो बे गेदेमा आलासिफोरनि थाखाय नोंथांमोना खेबसे आखाइ खबदो। गोजोन्थों। सोरनिबा रानस्राव गुस्थियाव मिनिनाय लाबोनानै होफैनो हायोब्ला बेयो बयनिख्रुइबो समायनासिन। दिनै नोंथांमोननि बे बोसोर बोसोर मोनसे मोन्थाइनि थाखाय जुजिनाय बे जुजिनायाव दिनै नोंथांमोननो जोङो रंजानायनि रादाब होफैनो हाबाय। नोंथांमोननि साफ्रोमबोनि गोरबोआव दिनै बारफा बारफा रंजानायनि गेवलां बिबार बारदों जानो हागौ। दिनै नोंथांमोना बे रंजानायजों आंनोबो आर'नाइ गानहोदों, आलासि बिथांमोननोबो आर'नाइ गानहोदों। बे आर'नाइयाव नोंथांमोननि रंजानायनि, नोंथांमोननि खुसिनि दुंब्रुद बाहाय मोन्दांथि दङ होननानै आं सानो। बेनिखायनो बेखौ गाननानै आंबो गोजोननाय मोनदों, गौरब अनुभब खालामदों। दा दिनै जोङो नोंथांमोननि मोन्थाइखौ होनो थाखाय आलासि बिथांमोनहा नुजाफैबाय। दिनै नोंथांमोननि बोसोर बोसोर नोंथांमोननि सोलेराव नोंथांमोननि देहायाव नांनानै थानाय मोनसे बेसेबा गिदिर कलंक, जाय कलंकखौ बुङो इनक्रसार। बे इनक्रसार, हा बारायनानै लाग्रा, हाग्रा एवस्रांग्रा, हाग्रायाव हाबग्रा बे गिदिर बदनाम, बे कलंकखौ दिनै बे कलंकनिफ्राय जोङो नोंथांमोनखौ मुक्ति होनो फैबाय। दिनैनिफ्राय नोंथांमोनहा मोन्थाइ मोननाय, हानि अधिकार थानाय साफा साफा नागरिक जाबाय आरो नोंथांमोनहा नोंथांमोननि खर'खौ दिखोनानै समाजाव थांनानै थानो हाबाय। दा जोङो बेनिखायनो नोंथांमोनखौ जोङो खावलायो, जाहाथे जोङो बे हालामाव मोन्थाइ मोननानै गाहामै मावनानै जोङो उन्नति खुशालि बे हालामाव लाबोनो हायो, बेखौ जों आसा खालामो। बे बुहुमा जोबोद गोमोथाव, बे बुहुमा जोबोद समायना। इदं पृथिवी विराट मह्यम अशोकम प्रकृते रीते जीवनम। बे बुहुमा जोबोद समायना। बे समायना बुहुमाव नोंथांमोनहा दब्लायसे हानि थाखाय जुजिबोदोंमोन। दिनै बे दब्लायसे हानि मोन्थाइखौ नोंथांमोनहा मोनबाय। नाथाय बे समायना रमायना बुहुमाव थांनानै थानो हायो जेब्ला मिथिंगाया थायो, अब्लासो बे बुहुमाव जिउआ थानो हायो होननानै बुंदों। ओंखायनो बे बुहुमखौ नोंथांमोना हानि अधिकार मोनबाय होननानै मोजाङै बाहायनांसिगोन, मोजाङै बेहाय मावनांसिगोन, मोजाङै बिफां लाइफां आबाद खेथि मावनांसिगोन। आरो जोङो बे अधिकारखौ होनाया बे नङा जे नोंथांमोनखौ जोङो बावनानै थांबाय। बे अधिकारखौ होनाय लोगो लोगो जों सुबुंफ्रा, सुबुं समाजा नोंथांमोननिफ्राय आसा खालामगोन जे बे बुहुमाव, बे हालामनिफ्रायबो नोंथांमोननिफ्रायबो जाहाथे गेदेमा सुबुं उजियो, जाहाथे सुबुं सम्पद सृष्टि खालामनो हायो। बे हालामाव गसंनानै नोंथांमोनहा जोंनो समाजनो गेदेमा सुबुं सृष्टि खालामदो, सुबुं सम्पद सृष्टि खालामदो। नोंथांमोनहा जौगादो आरो समाजाव गाहाम हाबा मावनो हानाय बेफोरबादि गुन गोनां सुबुंखौ सोरजिदो। दा दिनैनि बे बेखेवनाय बिथिङाव
नोंथांमोनखौ बेखौनो आङो खावलायो जे नोंथांमोनहा परिश्रमजीवी भव सुखी भव बे फंनै बाथ्राखौ बुंनानै आङो दिनैनि बे मेल बेखेवनाय हाबाफारिखौ बाहायनो फोजोबबाय। थेंक इउ। जोबोद जोबोद साबायखर थाबाय। गोबारै खनसे आखाइ खबनानै हो जेनाखि फरायसानिसिम बिथांमोननि नाजानायनि गेजेरजों जोंनि दैदेनगिरिफोरनि नाजानायनि गेजेरजों जोंनि जुजिनाया दिनै जाफुंसारबाय। दा खनसे बयनिसिमबो जोंनि आलासिफोरनिसिम आरो खनसे आखाइ खबनो थाखाय आं खावलायनाय जाबाय। गोबारै साबायखर थाबाय। दानिया जोङो बिबुंथि खोनासंगोन जोंनि अनजाथाव EM जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि जोंनि लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनि मानगोनां EM रन्जित बसुमतारी बिथांनिफ्राय जोङो माखासे खोथाफोरखौ खोनासंनो आरो खोनासंनो थाखाय आं मानगोनां बिथांखौ खावलायबाय। दिनैनि बे मोनसे जारिमिनारि गोथार हाबाफारि फरेस्ट हा फोरमान बिलाइ राननायनि हाबाफारियाव नुजाथिनो हानाय जोंनि सरकारनि सासे मैखोम दैदेनगिरि राज्य सभानि MP मानव गेदेर रेंगोरा नार्जारी बिथां आरो जोंनिनो नायल' जाल' सासेल' लकसभानि MP बिथां जयन्त बसुमतारी, जोंनि 31 नं सिडली बियाबनि MLA बिथां निर्मल कुमार ब्रह्म आरो जोंनि BTR सरकारनि मानव गेदेर CEM बिथांनि पलिसि एडभाइजार बिदा गेदेर खाम्फा बरगयारी, ADC बायदेव कलिता, PD राभा, DFO आरो रेन्जार बिथांमोन साफ्रोमबो अफिसियेल आरो जौसाङाव जिरायनाय जोंनि UPPL साफ्रोमबो दैदेनगिरि लोगो नोंथांमोन। आं खोब बाथ्रा बुंनो नागिराखै, मोननैसोल' पलिसि बुंनो नागिरदों। मोनसे पलिसिया जादों दिनैनिफ्राय 7500 बोसोरनि समनिफ्रायनो रायजो जाबोनाय जोंनि हालामनि बर' फिसाफोरनि हानि जेंनाखौ जोंनि सरकारा 100% फोजोबनायनि थाखाय थांखि लादोंमोन। बिनिनो दा 3,25,000 मानसिनि हानि जेंनाखौ जों फोजोबनो हाबाय मानव गेदेर सि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव। आरो बावैसोनो जोंनि नैबे लाइमुथिनि 505 नखर आरो दावराय गाबनायनि 357 जों लोगोसे गुबुन गुबुन गामि जेरै जोंनि थाइखाजरा आरो रानिपुर, दत्तपुर, माइनावपुर, कुसुमदैसा, सनापुर, पातालसाना, आमबारि बेफोरखौ लाफानानै जोङो गासै BTCआव 14,000 फरेस्टनि सिङाव थानानै लेन्ड टाइटेल मोननाय मानसिफोरनि हानि जेंनाखौ जोङो फोजोबनो थांदों आरो दिनै बिनिनो जागायजेननाय। दा मोनसेल' बाथ्राखौ जोङो नोंथांमोननिसिम खेंफोरथि होनो नागिरदों। आं बावहाय खोब गोसो मोदोम होनानै मावफानानै दङ। जोंनि नेशनेल पार्कनि सिमनानि खोलाहाजों थानाय गासैबो हानि जेंनाखौ जोङो फोजोबनो नागिरदों। जेरै हमनानै ला जोंना गोरबो बाजार आरो आयना बाजार, जोङो लाइमुथि आरो दावराय गाबनायजोंनो जों बे हानि जेंनाखौ फोजोबनो नागिरदोंमोन। आं DFO बिथां रेन्जार बिथांमोनखौ सावरायनायनि गेजेरजों जोंनि सरकारनि जानानै बिथोन होदोंमोन बिथांमोननि हानि जेंनाखौ फोजोबनांगौ होननानै। जेरावहाय जोंना बेवहाय सरकारनि साफ्रोमबो मानसिया दैदेनगिरिया दङ, आफादारबो दङ। जोङो पार्टिनि जानानैबो बे जेंनाखौ फोजोबनो नागिरदोंमोन। दुखुनांथाव बाथ्राया जादों गोरबो बाजार आरो आयना बाजारनि हानि जेंनाखौ जोंनि अपोजिशननि माखासे थुनज्लायनायनि थाखाय बे हाखौ होनो हानायनि अबस्थासिम फैयाखै। आं दाबो नैबे जौसांनि गेजेरजों फोरमायथिनो नागिरदों गोरबो बाजार आरो आयना बाजारनि हानि जेंनाखौबो बेवहाय गावब्राफ्रा दंफैयो, सासे सानै आं नुदों। नोंथांमोना टेनसन जानो नाङा। नैबे आगस्तनि हयथ' 17 तारिखआव लागै
कड अफ कन्डाक्टआ जानो हागौ मडेल कड अफ कन्डाक्टआ बिनि सिगां पजिशन अपोजिशन गासैबो सापर्टारफ्रा हानि जेंनाखौ फोजोबनायखौ जुदि लुबैदोंब्ला बे मास मोनसेनि गेजेरावनो जोङो नोंथांमोननो बे जौसांनि गेजेरजों फोजोबना होगोन होननानै प्रतिश्रुति होबाय आरो मोनसे बाथ्राखौ नोंथांमोनखौ खावलायबाय जे जोंनि नेशनेल पार्कनि सिङाव जेसेबां मानि जोंनि बर' फिसाफोर दङ बा गुबुन गुबुन जाति जनगोष्ठी दङ आदिबासियानो होन सुत्रफोरानो होन जोङो जोंनि सरकारा एसुरेन्स होदों रावबो मानसिफोर जोङो हा गैयालासेनो थांनानै थानो होआ हानि मोनथायखौ होनानै जोङो जोंनि भारतीय गणतन्त्रनि गुदि मोनथायखौ होनो नागिरदों नेशनेल पार्कनि सिङाव थानाय मानसिफ्राबो दिनैनि बे आगष्टनि 17 तारिखनि सिगांसिम सरकारजों थाफानानै जोङो सरकारनि होनाय हायावनो थानोसै होननानै ओंखारबोयोब्ला गोसो खुसियै जोङो बिथांमोननोबो हा होनो थाखाय रेडि जोंना हायाबो रेडि जाखाबाय नङा होमबा डिएफअ सार हाया रेडि जोबखासै जोंना गासैबो हाया रेडि जोब नोंथांमोना दोलै नोगोरै ओंखारबोनानै बे हायाव थाबै जों नोंथांमोननो दान मोनसेनि गेजेराव लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट होनानै हा गैयैनि जि जोंनि रायजो जानायनि जि हालोद बेनिफ्राय जोङो मुक्त खालामनो नागिरदों बेखिनिखौनो आं बुंथिबाय बाखि जोंहा गोबां बुंगोन जोंनि दैदेनगिरि बिथांमोन दङ जेरावहाय आं हानि खामानिखौ गोसो मोदोम होनानै मावदों नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ गोसोआव लादो हाग्रा बंग्रा गैयाबा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गेरेमसा हारि दानो नागिरनायनि जा सिमां बे सिमाङा मालाबाबो जाफुंनाय नङा मोनफ्रोमबो बिथिंखौनो जोङो नोजोर होनांगोन जोंनि फिसाखौ लेखा गोरों खालामनायल' नङा जोंनि फिसाखौ ड्राग्सनिफ्राय मुक्त खालामनायनिल' नङा जोंखौ इक'नमिकेलि जोङो गोजौ खालामनायनि बाथ्राल' नङा माहाजोन जानायनिल' बाथ्रा नङा गियानि जानायनिल' बाथ्रा नङा खिन्थु जोंनि साखाथि बाखाथि थानाय हाग्रा बंग्राखौ रैखाथि होनानै जोंनि जा थांना थानायनि राहा लामा बेखौ जोङो बानायना लानांगोन दानो जोंनि बे हाजो सेरनि मानसिफ्रा दैनि आंखालजों भुगिनानै दङ गोबां मानसिया दिनै दै मोनलोङाखै আমার ডিসি অফিসারফोरा পানি যোগান করে ফেলায় পানি দিব লগা হচ্ছে নহয় বাইদেউ दै होनो गोनां जादों राननानै आरो जों बेखिनि जा हाग्रा एसे एनै दंबावो बेखौबो जुदि जों खोमानानै लायोबा जोंहा खैफोद जागोन दिनैनि दिनाव दिनैनि दा सार्भे बायदियै जोंनि दैनि लेभेला जोंनि आगोलनि लेभेलनिख्रुइ 13 फिट गाहायाव थांबाय होनदों 13 फुट गाहायाव थांबाय आगोल 13 फुट गोजौआव दङमोन जोङो 12 फुट 13 फुट दंखल गायबानो दै मोनलोङोमोन दा खिन्थु बेखौ मोनलोंनायनि गैला दै गोनाङावबो आरो दै गैयियावथ' जोङो 300 फुट दै गायब्लाबो जों दै मोनाखै बेनि गुबै जाहोनानो जादों हाग्रा बागा सिफायनाय जों बेनिफ्राय जों जानगाराव थायो जोंना डिएफअ बिथाङाबो बुंबाय नोंथांमोननो कंग्रेचुलेसन जासिबाय जोंनि सरकारनि जानानै मानोना सिफ बिथाङा गाहाय आलासिमोन बिथाङा दिनै जोंनि एमपि सानैखौ थिनहरदों बिथांमोना बुंगोन मोनसेल' बाथ्रा बिथाङा आंनो बुंहरदों बिथांमोननो कंग्रेचुलेसन जासि आरो आलो गोजोनै रायजो जानो हाथों इसोरा आशीर्बाद होथों होननानै बिथाङा बुंहरनाय लेखा आं नोंथांमोननो बेखिनिखौ बुंनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय मानगोनां जोंनि बिटिसिनि इएम बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर जासिबाय बेसेन गोसा बिबुंथि लाखिनायनि थाखाय आरो बिथांनि गोख्रों नाजानायनि थाखाय दिनैनि जेनाखि हा राननो हानाय बेबस्थायाव फैदों जों बयबो मिथिगौ दा बिनि थाखाय गोबारै खनसे आखाइ खबना होनो थाखाय आं खावलायबाय बिथांमोनखौ आरो लोगोसे बेवहाय जोंनि साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा बाहाय नांथाबदों जोंनि एमपि सानै मानगोनां बिथांमोन दङ जोंनि सारियाव जिरायनाय जा मानगोनां एमएलए नारा नाथार बिथाङा एखेबारे नाजाथाबदों खबर लाबाय थादों मोनफ्रोमबो समाव मा जाखो बेसेबां आवगायखो दा बेफोरनि गेजेरजों दिनै बे हाबाफारिया जाफुंसारदों गोरलै नङा बेवहाय थानाय जोंहा मानगोनां डिएफअ मानगोनां रेन्जार जसमानि मुसाहारि बिथांमोना जेरैबायदि खस्थ' खालामनानै जाथारनांगौ होननानै जेरैबायदि खामानि मावदों बिथांमोनखौ बिराद रोजा रोजा साबायखर जासिनांगोन दा बेखायनो रेन्जार आरो डिएफअ बिथांमोना खनसे गोबारै आखाइ खबनानै होनो थाखाय आं खावलायबाय बिथांमोननि मुङाव लोगोसे बेवहाय जोंहा एसे सिगाङाव एडिसि जानानै फैदों जोंनि चिरांनि दा बिथाङाबो फैनानै
नैबे जेनेखि माबा DLC आव जेनेखि मिटिं जादों जेनाखि बे मोनसे लिस्टआ थांबाय क्लेमेन्ट्सफोरनि मोनसे लिस्टआ थांबाय बेखौ नायबिजिरनायनि गेजेरजों बे मानसिफ्रा हाखौ मोननांगौ होननानै बिथाङाबो मदद खालामदों जोंहा मानगोनां शिल्पिका कलिता जोंनि चिरांनि ADC बिथांनिसिमबो गोबारै खनसे आखाइ खबना होनो थाखाय खावलायबाय दा बेवहाय SDLC आवबो हाखौ होथारनांगौ होननानै जोंहा पास खालामना होदों सासे मेम्बार दंफायो जोंहा SDLC नि दीपक ब्रह्म बिथांनि थाखायबो खनसे गोबारै आखाइ खबनानै होनो थाखाय खावलायबाय आरो सासे दंबावो SDLC नि मेम्बार नीलुरानी ब्रह्म बिथांजोनोबो गोबारै खनसे आखाइ खबनानै होनांगौ जोंनि SDLC नि मेम्बार FRN गसं खनसे आं दहाय आर'नाइ गान होनायाव सिनायथि होनाय जायाखै दीपक बिथांखौबो खावलायबाय गसंनो थाखाय दीपक ब्रह्म बेखौ एसे उनाव होगोन बेना एसे आलादा सिनायथिया दे नोंथांमोना लुबैबायबा आं दानो होनसै नोंथांमोना जुदि सिनायनो मोनथिनो लुबैबायबा ओरैबायदि खामानि मावदों बिथाङा SDLC नि सासे मेम्बार FRN नि लैपटप लानानै एकेबारे टाइप बुनाय कम्पिउटाराव टाइप बुनाय मानाय मोनफ्रोमबो खामानिखौ जोंनि अफिसार्सफोरजों थाफानानै डिपार्टमेन्टनि अफिसार्सफोरजों थाफा एकेबारे सान हर खामानि मावदों बिथाङा जाहैबाय दुलाल बसुमतारी बिथांखौ गसंनानै सिनायथि होनो आं खावलायबाय जोंना FRN आव जाय दङ ग्राम सभायाव जाय दङ बिथांमोना गासैबो मिथिजोबगौ माबायदि खामानि मावदों गोबां मानसिफोरनि बिहोमा दङ बेवहाय गोबां मानसिफोरनि बिहोमा आरो नोंथांमोनखौ गोबारै आखाइ खबनानै होनो थाखाय आं खावलायगोन जोंनि लाइमुथि आरो दावराय गाबनाय ग्राम सभा आरो बेवहाय नांजाबफानानै ग्राम सभायाव बिबान गैयाबाबो नांजाबफानानै जेरैबायदि खस्थ' खालामनानै दिनै माने लेन्ड टाइटेलनि सार्टिफिकेट मोननो हानाय जाबाय दा बेनिखायनो दावराय गाबनाय लाइमुथि बे ग्राम सभानि थाखाय आरो बेहाय थाफानानै खामानि मावनायनि थाखाय गोबारै खनसे आखाइ खबनानै होनांगौ जोबोद जोबोद साबायखर थाबाय दानिया आङो खावलायनो सानदों बिबुंथि लाखिनो थाखाय जोंनि मानगोनां रायजो सभानि MP श्रीजुत रोंगोरा नार्जारी सारखौ आङो जोंनि रायजोफोरनि सिगाङाव बिबुंथि लाखिनो गुरै खावलायनाय जाबाय खुलुमबाय गोसोफोरखौ एसे मोजां मोनदोंना मोनाखै आङो गिबियावनो लाइमुथि ओनसोलनि दावराय गाबनाय ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरनिसिम आंनि फारसेनिफ्राय आरो BTC सरकारनि जानानै नोंथांमोन बयनिसिमबो गाहाम हामलायनाय मोजां मोननाय खुलुमनायखौ आङो फोरमायहरबाय दिनै मोनसे गोसोखांथाव दिन जानानै थागोन जोंनि लाइमुथि आरो दावराय गाबनाय बेवहाय रायजो जानाय आइ आफा रायजो राजाफोरनि थाखाय आङो गिबियावनो बेवहाय जोङो फैनाय गासैबो आलासिफोरखौ नोंथांमोना मिथिखाजोब्बाय आं फोरमायनो लुबैला दिनैहाय नोंथांमोननि गेजेराव जोंनि BTC नि चिफ प्रमद बर' बिथाङा बेवहाय फैनांगौमोन नाथाय देहाया एसे अस्थ' जानायलाय बिसिम फैनो हाथ'वाखै फैगोन बिथाङा नोंथांमोनखौ लोगो हमगोन रायजो राजाफोरजों सावरायगोन आरो BTC सरकार हिसाबै बिमा बिफानि दायित्व लानाय हिसाबै BTC नि 35 लाख मानसिफोरखौ दुखु सुखु नायनांगौनि दायित्व हिसाबै जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथाङा नायबाय थादों आरो हा गैजायै मानसिफोरनो हा होनायनि जि सिन्था बेखौ लानानै जेब्लाबो सानबोबाय थानाय जादों आरो जों बोरै होनो माब्रै होनो माब्ला होनो हागोन बेखौनो लानानै जोंनि सरकारा बेखौ सानबाय थानाय जादों दा दिनैहाय गमामायैनो गोब्राब नाजानायनि गेजेरजों
दिनैनि बे मोगथां महरखौ जों होफैनो हाबाय बेनिखायनो आंबो खावलायगोन नोंथांमोन बयखौबो जे जोंनि बिटिसि सरकारनि मुङै आरो प्रमद बर'नि मुङै बयबो जाहाथे गिदिर मोनसे आखाइ खबनानै होयो हा राननानै होनाय हाग्रानि हाखौ राननानै होनाया गोरलै बाथ्रा नङा बेयो जाबाय भारत सरकारनि सम्पति भारत सरकारा मोनसे आयेननि गेजेरजोंसो होनो हायो दा बेखौ आयेनाव जेरै दं बेबायदियैसो सानफा एफा खामानि मावै जों दिनै मोगथां महर होनो हादों दा नैबे सार्टिफिकेटखौ नोंथांमोननो होनाय जागोन बेवहाय भारत सरकारनि बाथ्रा दङ आरो बेवहाय हाग्राखौ नोंसोर दखल खालामनानै लानो हानायनिसो सार्टिफिकेट दिनैनि सिगां नोंसोर बे ओनसोलाव दंमोन गासिबो इलिगेल जायखौ जों इलिगेल बुङा होमबा ओरैनो हाबफैनानै थानानै सेनानै लाथ'नाय बिदिसो मिथिजायोमोन भारत सरकारजों आसाम सरकारजों बिटिसि सरकारजोंबो ओंखायनो सम सम डिपार्टमेन्टनिफ्राय फैनानै बायदिसिना हुलुस थुलुस खालामबाय थायो भारतनि मेपआव बे ओनसोला गासिबो हाग्राजोब सासेबो मानसि गैया बेवहाय भारतनि मेपआव बे ओनसोला हाग्राजोब दा जोंसो बुङो लाइमोथियाव बिराद मानसि जाबाय होननानै खिन्थु गभर्नमेन्टनि रेकर्डआव बे हाग्राजोब दा बेवहाय खिन्थु मानसिफ्रा फैबाय हा नागिरै फैबाय जोंनि थांनानै थानांगौनि थाखाय जोंनि ट्राइबेल मानसिफ्रा बर' मानसिफ्रा गामियाव हा थोला हा नागिरनानै जों रायजो जानो फैबाय बे दाय नङा ट्राइबेलफ्रा हाग्रायावनो थाबोदों हाग्रायावनो रायजो जाबोदों हा गैया मिथिंगाजोंनो रायजो जाबोदों बे बाथ्राखौ जोंसो मिथिगौ नाथाय गभर्नमेन्टआ आयेन मथे जि नियम निथि दं बेजोंसो खामानिखौ मावो दा जोंनियाव नैबे चिरांजों लोगोसे क'क्राझार ओरैहाय जोंहा बाक्सा दङ हावरि सानजाहा गहपुरथिंजाय गोबां मानसिफ्रा हाग्रायाव रायजो जानानै दं दा बे रायजो जानाय मानसिफोरखौ हा होनांगौब्ला दस्रा आयेन गैया मोनसेल' आयेन दं बियो बे जाबाय फरेस्ट राइट एक्ट हाग्रानि आयेन मोनसे दङ बे आयेन मथे मा बेवहाय रायजो जानाय दखल खालामनानै लानाय मानसिफ्रा मोनथाम जेनेरेशनजों बेवहाय थाबोनांगौ बेवहाय थानाय मानसिफ्रा 50 बोसोरनि खम जानो मोना 75 बोसोर जानांगौ बेवहायथ' आरो बिदि गैया खोब खस्थ'नि गेजेरजों जोङो आयेनखौनो दहाय दोननानै आयेनखौनो जों दहाय लानानै बे सरकारा बे ओनसोलनि आइ आफाफोरनि हानि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जोङो नाजाबाय थादों बे नाजानाय समाव बायदिसिना एखम्बा राजनितिबो जाबोदों भट मोननो थाखाय उल्टां फाल्टां राजनितिबो खालामबोनाय जादों सरकाराथ' जोंल' नङामोन गुबुन सरकारबो दंमोन बिथांमोना दिनाव जायाखिसै जोंनि दिनाव जाबाय खारना मा बेवहाय गोसोनिसो बाथ्रा सरकारा मोजाङै दायित्व गोनाङै जुदि खामानि मावोबा जायो सरकारा जुदि खालि भट मोननांगौनि थाखायल' जुदि पेकेट बुंबाय थायोबा बेवहाय खिन्थु खामानि होनाय नङा जोंनि खोथाया जाबाय मा रायजोनि जेंनाखौ जोङो सुस्रांनांगौ आयेनगत भाबै बेबस्थाखौ जों थिग खालामनानै होनांगौ बे बाथ्राखौ जों मोजाङै बुजियो आरो दिनै फरेस्ट एरियायाव हाग्रा ओनसोलाव रायजो जानाय आइ आफाफोरनो हा होनांगौनि बाथ्राया जोंनि सरकारनिल' नङा बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादाबो दाबिबोदों सरकारनियाव बे ओनसोलाव थानाय जेंनाफोरखौ सुस्रांनांगौ होननानै गतिके आं सानो दिनैनि बे फिथाइ फैनायाव जोंनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनिबो बेवहाय बिहोमा दं गतिके आङो खावलायगोन आरोबाव दुलाराय बर' फरायसानि नामैबो खनसे गोगोम आखाइ खबनानै होनाया गोनांथि दङ खारन हा होनांगौनि बेलायाव दिनै प्रमद बर'आ गभर्नमेन्टनि मालिक जोङो गभर्नमेन्टआव दिनै फैदों MP MLA जाफैदों नाथाय जोङो दुलाराय बर' फरायसाफोरनिफ्राय फैजोबनाय
आरो जेब्ला जों दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावदोंमोन बै समनिफ्रायनो जोंहा मोनसे डिमान्ड दंबावो जे हाग्रा ओनसोलाव थानाय रायजो जानाय आइ आफा बर' फिसाफोरनो हानि जेंनाखौ सुस्रांना होनांगौ हा होनांगौ बिराद गोबावनि बियो खिन्थु गेजेराव गोबां माखासे जेंना जेंगोना आयेन फाइन माबा माबि गोसोनि बाथ्रा सोरबा अफिसारा फैयो मोजां मावनो नागिरो सोरबा अफिसारा फैयो गाज्रि मावो बेफोर माखासे गोबां बाथ्रा हाबनानै थादों थेवबो जोङो सरकारनि नियम बायदियैनो बेवहाय हा होनांगौनि सिगां बे ओनसोलाव सार्भे जायो एफआरसि जिरायो गावबुराफोरखौ लानानै जोङो सोर सोर बबे जायगायाव दं बेखौ जोङो डिमान्ड होयो बेनिफ्राय लानानै थांनानै जों एसडिएलसिआव सावरायो बेहाय पास जानानै आरो डिस्ट्रिक्टआव पास जायो बेफोर माखासे थाखो नेम निथि दङ आरो बे नेम निथिखौ बारजोबनानैसो दिनै जों बे अबस्थायाव फैदों दा जोङो बे सार्टिफिकेटखौ होदोंबा बे सार्टिफिकेटनि मुल्यखौबो जों बुजिनांगोन बे सार्टिफिकेट होनाया खिन्थु कन्डिसन दङ नोंथांमोननो जों हाखौ होगोन नाथाय नोंथांमोना खिन्थु मिथिंगाखौ सोमखोर लाखिनांगोन बुजिबायना मिथिंगाखौ सोमखोर लाखिनांगोन आरो मिथिंगाखौ सोमखोर लाखिनो हायोबा नोंनि संसारा बेयावनो मोजां जागोन भारत सरकारा बेखौनो बुंदों हाग्रा ओनसोलाव रायजो जानाय सुबुंफोरनो थानो थाखाय रायजो जानो थाखाय जों सुबिदा होगोन नाथाय सोमखोरै मिथिंगाखौ लाखिनांगोन बे मोनसे कन्डिसनावसो हाखौ होनाय जादों आरो दिनै नोंथांमोना बे मोननायखौ आंनि नामाव जादोंबा आं सोरनोबा फाननो मोननाय नङा नोंनि फिसा फिसौ मोनलांजोबगोन नोङो बिनिफ्राय बे मोनलांजोबगोन नाथाय आंनि नामाव जानायखौ जयन्त बसुमतारी नों फाननो मोननाय नङा आंनि नामाव जानायखौ जोंनि रन्जित बसुमतारी नों फाननो मोननाय नङा खारन नों बहाय रायजो जानोसो फैदों नालाय बायलाय फाननायनि थाखाय बहाय नोंसोरनो होनाय जायाखै बे लेन्ड टाइटेलमेन्ट जेखौ बुंनाय जायो थांनानै थानो थाखाय रायजो जानो थाखाय नोंसोरनो नैबे हा दखलखौ होनाय जाबाय बेवहाय सोमखोरै लाखिनांगोन बे ओनसोलखौ जोथोन लानाया नोंसोरनि दायित्व सरकारि भाबै जेखौ जोङो मदद होनांगौ जों बेखौ होलांबाय थागोन बे सिन्थाजोंसो हाखौ होनाय जायो आरो जोंबो सरकाराबो जोंनि बिटिसि सरकाराबो भारत सरकारनो जों बुंनांदों आसामनि आयेनाव जों बुंनांदों जोङो बे ओनसोलखौ सोमखोरैनो जों लाखिगोन जोंहा रायजो जानाया हाग्राजोंनो जानो हायो जोङो बिफां लाइफां गायफबनानै लाग्रा मोनसे जाथिखा बेखौ लानानै सिन्था खालामनाङा हाग्राया धंस जानाय नङा बरंजों हाग्राया साबसिनसो जागोन बेबायदि बुंजोबलायनायनि गेजेरजों जाहाथे जोङो थांनानै थानो हायो संसाराबो मोजां सोलिनो हायो सरकारनि नेम निथिखौ जाहाथे जों मानिनो हायो बे गासै सिन्थाखौ लानानैसो दिनै बे हाखौ जों मोननाय जादों गतिके जोङो गोनो गोथो जेबो जानो नाङा आरो बेखौ लानानैबो जोंनि गेजेराव आरो सोरबा उल्टां फाल्टां होनलायगोन दा आं बुङाखै होनबा माबा सार्टिफिकेट होदों माबा कन्डिसनसो होदोंमोनलै नो गाबोनो बखिगोन सोरबा आरो सोरबा बे बखिनायजों जुदि थांफायोबा बिपद जागोन बेनो जों रिक्स लादों बेवहाय बिटिसि सरकारा रिक्स लादों बेवहाय खुनु गिनांगौ गैया खुनु दस्रा साननांगौ गैया नोंथांमोना बे लेखाखौ दिनै होबाय नोंनि सम्पति बियो भारत सरकारनि सम्पति बियो आरो बे सम्पतिखौ नोङो जोथोन लानाया नोंनि दायित्व दिनैनिफ्राय बे ओनसोलाव जि हाखौ नोंनि नामै होनाय जाबाय बे हाया नोंनि नामाव जाबाय बेवहाय नोङो थैस' थांस' रायजो जानो मोनसिगोन बेवहाय हाग्रा सेदों होननानै खुनु डिपार्टमेन्टआ नोंखौ बहाय आरो जुलुमबाजि खालामनो जिंगा गाव फैनो हालाबाय थारमाने नेमखान्थि बायदियै आयेन बायदियै नोंखौ गनायबाय जे बे ओनसोलाव रायजो जानो मोनबाय होननानै दिनैनिफ्राय गनायबाय बेथ' बिराद गिदिर बाथ्रा नङा होमबा गतिके आं गोलाव बाथ्राखौ बुंनो लुबैयाखै जोङो खालि नैबावल' नङा जोङो सनितपुरावबो हाजार 20,000नि बाराबो होबाय खारना मा जोंनि बिटिसिखौ जों सनितपुरसिम लाङाखै होनबा बड'लेण्ड ना जोंनि बिटिआर दाख्लै सुक्ति जानाय सरकारनि उनावहाय जोंनि एरियाया उदालगुरिल'सोमोन फार्स्ट नैसिमल'मोन नाथाय बेखौ जों दिनै एकदम गहपुरसिम लांबाय गहपुरसिमाव दा नैबेबायदि फरेस्ट रिजार्भ गामि आरो रेभिनिउ गामि
बे गामिफोरखौ बुजाबनानै गासै 60टा जों सौबाय 60टा जों सौबाय फरेस्ट रिजार्भआव 60टा गामिया 19टा गामिया जाबाय माबा मा होनो रेभिनिउ बाखिया जाबाय फरेस्टआनो गोजा दा बेयावबो मा जादोंमोन फरेस्ट रिजार्भ नालाय बय मानसियानो गैया गभर्नमेन्ट रेकर्डआव दा जों जेला भारत सरकारजों रायलायो भारत सरकाराव जों जेला बुङो जोंना सिमाया गहपुरसिम थांनांगौ होननानै जों जेब्ला बुङो बिथांमोना बुङो मा बेवहाय हाग्राजोंसो मानसियानो गैया सोर बर' मानसि दंबावो जों जेला नारसिना होला बिथांमोना मेपखौ देखायो नायबानो जाबाय बय मानसियानो गैया नंनायाथ' नंगौ रेकर्ड बायदिथ' नों जुजिनो हाया खिन्थु प्रेक्टिकेलि मा जादों जोंना मानसिफ्रा रायजो जानानै दं जोंथ' बुंबाय जोंनाथ' मानसिफ्रा रायजो जानानै दंबाय गभर्नमेन्टआ बुङाबाय रेकर्डआ गैया बेबायदि गोबां नांलाय खमलाय खालामनानै उनाव मोनसे लामा दिहुनदों बेवहाय रायजो जानाय मानसिफोरनो नैबेबायदि हा होग्रोनांगोन होमबासो मानसि दं होननानै मिथिगोन होमबासो जोङो बिटिसिआव जों सोनो हागोन बिटिआरआव जों सोनो हागोन दा बेबायदिजोंसो सनितफोरावबो गोबां हाजार जोङो 20,000सोनि बारा जाबाय सनितफोरावबो जोंना 20,000सोनि बारा जाबाय बे मानसि हाग्राफोरनिखौ नैबेबायदि सार्टिफिकेट होखांनानै मानसि दं बिदिखौ देखायनानै दा जोंनि बिटिआरनि सिमनाया गहपुरसिम दावखोबाय गोबां खस्थ' मावो दा बेफोर जोंनि मोनफा मोनफा देरहासारनाय दा जों बिदिजोंनो जों दावगालांबाय थानाय जादों दा गतिके लेट जादों बेखौ जों मानियो लेट जानायनि खारना गोबां आं थिग जाबा उमुगा मोजां नङा खारन हारसिं जाग्रा जिनिस नङा बि गुदिनिफ्राय बिजौसिम गोबां जांख्ला गाखोनांगौ जायो दा बेवहाय एसे लेट जादों खिन्थु दिनै फैयै जों बिराद मोजां मोनसे थासारि मोनफैबाय जोङो देरहासारबाय नोंथांमोननि रायजो जानायनि सिमाङा बेवहाय आरो खुनु गिनांगौ गैला आरामैनो नोंसोर रायजो जानो हासिगोन खालि बेखौल' आं खावलायगोन नोंथांमोननि बिथाखौ रैखा खालामनाय नोंथांमोननि बिथाखौ समायना खालामनाया दा नोंथांमोननि आखायावसो आरोबाव जाहाथे दहाय होननाय बायदि दा जोंना प्लेनिं दङबाय बेबायदि जोङो माखासे दा रायमाना नेशनेल पार्क जाबाय सिखोनाजार नेशनेल पार्क जाबाय मानास नेशनेल पार्क जाबाय भुटान सेर जेसेबां हाग्रा दङ बे भारत सरकारनि सम्पति गोजा बे गैयाबा जोंबो रायजो जानायाव दिगदार जागोन दाथ' अखाया खमायबोबाय हाग्रा गैला नालाय ओंखायनो जोङो गावबागाव हायावबो जोङो बिफां लाइफां गायनानै सोमखोरै जों लानांगोन बेजोंनो थांनानै थानायनि लामाखौबो जों लानांगोन आरो सरकारा जि सिन्थाजों खामानिखौ मावदों बेखौबो जों बयबो मदद होनांगोन गाबोननिफ्राय जाहाथे नैबे ओनसोलखौ गारनानै आरो गुबुन मोनसे जायगा नागिरबावलायनाय बे सिन्थाया जाहाथे फैया आङो गुरैयै खावलायगोन जोंनि आफा रायजो राजाखौ खारन जोंनि मानसि गोजामोन जोङो जयैनो जोथोन लालायनानै जों बयबो थांनांगोन गतिके आं गोलाव बाथ्राखौ बुंला आङो दिनैनि बे हाबाफारियाव नोंथांमोन बयखौबो साबायखर बावदों आरो बिसेसकै प्रमद बर' मानगोनां बिटिसिनि चिफ बिथांखौ आं धन्यबाद होयो साबायखर बावो जे गोसो होनानै जोंनि आइ आफानि बे हानि जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय सरकारखौ आङो धन्यबाद होयो आरो सरकारनिनो डिपार्टमेन्टेल इएम मानगोनां रन्जित बसुमतारी बिथाङा बे जोंनि हानि जेंनाफोरखौ मोजाङै नायदों बिथांनोबो आं रोजा रोजा साबायखर बावो मानगोनां एमएलए निर्मल कुमार ब्रह्म डिसि अफिसजों डिसिजों फुरा नांथाबनानै सामफ्रामबो मा जादों मा जायाखै खबर लानानै बिदि खबर लाग्रा मानसि गैयाबा दावखोआ आं दहायनो होनदों सोरबा अफिसारा मोजां सोरबा अफिसारा जसोनानै थायो दा जोंनियाव जेसेबां टिम दं दा फरेस्ट डिपार्टमेन्ट डिस्ट्रिक्ट अफिस जों बयबो एमएलए एमपि जेसेबां दं जोंनि गार्जेनफोर नोंथांमोनाबो जुदि मदद होआबा बे जेंनाया जोबफैया दा टाइमिंआ जोंना खोब मोजां फारफ्रोमथिंबो जोङो मोजाङै मावलायनो हादों जों दा दिनै देरहासार जादों दा गतिके सरकार हिसाबै जोंहा दायित्व दं जों पालन खालामबाय रायजोफोर खिन्थु अनुरद खावलायगोन आं सरकारा नोंथांमोनखौ जेब्लाबो जों अनगोन अननानैनो दिनै जों खामानिखौ मावदों खिन्थु सरकारखौ अननायाथ' नोंथांमोननिबो दायित्व जागोन ना जाया होमबा सरकारखौ अनगोन ना अना अननो नङा होमबा दा अनोबा खनसे गोबां आखाइ खबनानै होलाय बयबो खबदोंना आं मिजिंथिबाय खुनु गोनो गोथो गैया आं सिदा सिदि बुंबाय जोंहा आरोबाव खामानि दंबावो मावबावनांगौ दङ बे ओनसोलखौ जों समायना खालामगोन
भुटानाव मोनसे बिराद गिदिर टाउन जानो थांगासिनो दङ नोगोर जानो थांगासिनो दङ जोंनि बे चिरां जिल्लायावनो बांसिन जोंहा खामानि मावनांगौ दं बेफोर प्लेनिंफ्रा जोंहा दंजोबो आरो बिनि थाखाय गोजोर मोनसे राजनिथि नांगौ मोजां राजनिथि नांगौ मोजां मानसि नांगौ मोजां सरकार नांगौ आरो बेखौ जों ज' लोगो नांनानै जों मावोबासो बे थासारिखौ जों मोननो हागोन गतिके आं बेखौ खावलायबाय गोनो गोथो जेबो जानो नाङा जोंहा बेवहाय गोबां 13टा ओनसोल गामि गासै 118टा 118टा गामिनो चिरां जिल्लायाव जोङो दिनै बे हाखौ होगोन नोंथांमोननियावथ' दा गासैहाय 862टा जाबाय मोननै गामिजों दावराय गाबनाय आरो लाइमुथिजों बे मोननैखौ जों दिनै होगोन बाखिखौ उनावहाय जायगा जायगा जोङो होनाय जागोन बेखिनिखौ दहाय बुंनाय जादों दा जिल्लानिबो दैदेनगिरिफोर एडमिनिस्ट्रेसन दङ जों जयैनो दङ जों बयबो खामानिखौ जों मावलांगोन गतिके फैबाय थानाय समावहाय जों ज' मोजाङैनो आवगायलांनांगोन बेखौनो आङो खावलायनानै जोबथारनायाव नोंथांमोन जेराव दङ दाथ' गय बिफां बिराद मोजां नुबाय आंबो फैयो एसे गोबावसैबाय लामाफ्राबो एसे मोजां जाबोबाय दालाङाबो बानायनांसिगौ दा ओंखायनो जोंनि खालि हा बेवहाय रायजो जानाय बेखौल' नङा जोंनि धोरोम खोरोम जोंनि फिसा फिसौनि सोलोंथाइ गासैखौबो जों लांनांगोन बेवहाय खालि जौ जुवा गोदो जि जोङो थाफ्लि फैला फैलि रायजो जाबाय बेखौ जों लाबोनांबाय दा मुलुगा सोलायबाय जोंनि बिमा बिफाफ्रा जि जालांबाय लेखा रोङाबाबो जोंखौ फेदेरबाय खिन्थु जोंथ' दा एसे मेगन गुनु जायाखै होनबा जोङो बेवहाय जायफोर बेवहाय बिमा बिफा दङ नोंथांमोना गोबां खस्थ'नि गेजेरजों नोंनि गथ' गथायफोरखौ दा फोरोंदों फ्राय मेट्रिक पास जाबाय सोरबा हायार सेकेन्डारि पास जाबाय सोरबा BA पास जाबाय सोरबा MA पास जाबाय बे गथ' गथायफोरखौथ' मोजां जोलै हिसाबै जों गालांनांगौ गतिके जोङो जाला लोंला बायदिसिना गाज्रि बाथ्रा सावरायनाय बेखौ जालदाब गारनानै गोग्गो समाज मोजां समाज दानो थाखाय जों बयबो ज' जा समाजाव सोरबा गाज्रि सिन्था गाज्रि बाथ्रा रायलायग्रा गाज्रि आखु दिन्थिदोंबा बेखौ जोङो नोंनि गामिनि धोरोम खोरोमनि नेम निथि बायदियै जोंहा समाज बेबस्था गैया होनबा बे समाज बेबस्थाखौ जों गोख्रों खालामनानै बे समाज बेबस्थानि गेजेरजों जों कन्ट्रल खालामजोबनांगोन नङाबा नोङो नोंनि गथ' गथायखौ नोङो गिनानै खोथाखौनो मानिथारनानै आंनिखौ लानानै होनानै जोंनि बिमा बिफाखौ हगारजोबोबा बे समाजखौ नों मोजां खालामनो हानाय नङा ओंखायनो दिनै जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव BTC सरकारा बे जानला मोनला मेला खुंनानै बायदिसिना जाला लोंला खालामनायखौ जों फुरा बादा होजोबो जोङो मोजां आसनि लानानै दिनै खामानि मावदों बेनिखायनो बे गासै बाथ्राफोरखौ लानानै जोङो थांबाय थागोन आरो बेनि थाखाय जों मावलांबाय थागोन मोजां बिमा बिफानि दायित्वखौ जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बे सरकारा लाबाय थादों लालांबाय थागोन आरो इयुनावबो जों मोजां संसार जालांनो थाखाय लामाखौ जों बानायलांगोन बे बाथ्राखौ बुंनानै नोंथांमोन बयनिसिमबो दिनैहाय हा मोनगिरि नोंथांमोननिसिम आं आंनि फारसेनिफ्राय साबायखर बावबाय आरो इसोरा जोंखौ बयखौबो अनथों आरो जोंनि संसारा ग्रोम ग्रोमै रायजो जानो हाथों बेखौनो आं इसोरनि खाथियाव आर'ज गाबनानै आंनि बुंनायखौ बावनो फोजोबबाय गोजोन्थों जोबोद साबायखर थाबाय जोंनि रायजो सभानि MP मानगोनां रोंगोरा नार्जारि सारनिसिम दानिया जोङो जोंनि बिटिआरनि EM मानगोनां रन्जित बसुमतारी बिथांखौ जों बिदाय होनो नागिरबाय बिथाङा अफिसाव मोनसे गोनांथार खामानि दङनो नाथाय बिथांखौ जों ओरैनो हगारहरा बिथाङा जोंनो सानैसोनोबाबो सार्टिफिकेटखौ होनानै थांनांगौ बिथांनि आखाइजों जोङो गांनैसो सार्टिफिकेट जों होहोगोन बिनि उनावसो बिथांखौ जों हगारहरगोन दा बे समाव जोंनि मानगोनां अफिसार बिथांमोनखौ आङो रेडि जानो আমাৰ অফিচাৰসকলক মই ৰেডি হ'বলৈ অনুৰোধ জনাইছোঁ আমাৰ EM ছাৰে যাব ওলাইছে তেখেতক আমি বিদায় দিম কিন্তু বিদায় দিয়াৰ আগতে তেখেতৰ হাতেৰে দুখনমান চাৰ্টিফিকেট আমি ৰাইজক দিবলৈ দিম এইখিনিতে ইয়াৰ আগে আগে আমাৰ মাজত এতিয়া অলপ আগত উপস্থিত হৈছে আমাৰ বিটিআৰৰ EM শ্ৰীযুত চাইকং বসুমতাৰী ডাঙৰীয়া ছাৰক আমি এখন আৰণিয়াৰে আদৰি ল'বলৈ মই অনুৰোধ জনাইছোঁ
सारोले धन्यवाद थाकिल दानिया आङो जोंनि हा मोननाय एबा लेन्ड टाइटेल मोननाय बिथांमोननि गेजेराव 7-8सोखौ आङो आवगायबोनो खावलायगोन गिबियावनो राजकुमार मुसाहारि निजरा गुरि समर बसुमतारिनि फिसाज्ला बिथांखौ आवगायबोनो थाखाय आङो खावलायगोन गिरेन बसुमतारि लाइमुथिनि सुक्राम बसुमतारिनि फिसाज्ला आरो अननि बसुमतारि थाइसौबारिनि बिथांखौबो आङो फैनो थाखाय खावलायबाय बिनि अनगायै आरो दंबावो निपन बसुमतारि बिथांखौबो आवगायबोनो थाखाय आं खावलायबाय निजिरागुरिनि मेरगा आरो बिनि उनाव सिमियन नार्जारि मिलिटानि गाला नार्जारि थाइगिरगुरिनि बिनि उनाव बिनेश बसुमतारि 1 नं भेरबारि 1 नं भेरबारि बिजय मुसाहारि मिरु दैसानि दा गिबियावनो बयनिबो गिबियाव निजिरागुरि गामिनि राजकुमार मुसाहारि बिथांखौ सार्टिफिकेटखौ आजावफैनो थाखाय लेन्ड टाइटेलखौ आजावफैनो थाखाय आङो खावलायहरनाय जाबाय आरो बेखौ हरनो थाखाय जोंहा मानगोनां फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM रन्जित बसुमतारि बिथांखौ आङो खावलायबाय राजकुमार मुसाहारि बिनि उनावहाय मानगोनां जोंहा रायजो सभानि MP मानगोनां रोंगोरा नार्जारिनि आखाइनिफ्राय नाजावगोन गिरेन बसुमतारि मानगोनां रायजो सभानि MP रोंगोरा सारा आननि बसुमतारिखौ हरगोन आननि बसुमतारिया मानगोनां रायजो सभानि MP मानगोनां रोंगोरा नार्जारिनि आखाइनिफ्राय लेन्ड टाइटेल सार्टिफिकेटखौ नाजावदों दानिया मानगोनां लकसभानि MP मानगोनां जयन्त बसुमतारिनि आखाइनिफ्राय निपन बसुमतारिनि सार्टिफिकेटखौ हरनाय जादों निपन बसुमतारिया सार्टिफिकेटखौ नाजावबाय थादों दानिया सिमियन नार्जारिया फैगोन मिलिटानिफ्राय आरो बेखौ हरगोन जोंहा मानगोनां MLA निर्मल कुमार ब्रह्म सार्टिफिकेटखौ नाजावगासिनो दङ दानिया गाला नार्जारिया फैगासिनो दङ आरो बेखौ हरगोन जोंहा मानगोनां मोनसे समनि डिपुटि चिफ मानगोनां खाम्फा बरगयारि थाइगिरगुरिनि गाला नार्जारि दानिया सिमियन नार्जारि सिमियन नार्जारिया नाजावबाय थादों सार्टिफिकेट मानगोनां खाम्फा बरगयारि सारनिफ्राय दानिया हरगोन दानिया लांफैगोन बिनेश बसुमतारि 1 नं भेरबारि आरो बेखौ हरगोन जोंहा ADC बायद'निफ्राय नाजावगोन शिल्पिका कलिता ADC बायद'नि आखाइनिफ्राय नाजावबाय थादों दानिया फैगोन बिजय मुसाहारि आरो बेखौ हरगोन जोंहा
बिटिसिनि EM मानगोनां सायखं बसुमतारी बिथाङा बिजय मुसाहारि मानगोनां EM सायखं बसुमतारिया हरबाय थादों सार्टिफिकेटखौ आरो बिजय मुसाहारिया नाजावबाय थादों दानिया दिलीप इस्लारिया फैगोन सार्टिफिकेटखौ लांनो थाखाय दङ ना दैसा जरानि दिलीप इस्लारि अच्छा राजकुमारा दहाय लांफैयाखैमोन राजकुमारा फैबायनो राजकुमार मुसाहारि बिथांखौ लांफैनो थाखाय खावलायबाय आङो आरो बिथाङा नाजावगोन डक्टर सांग्राम ब्रह्मनिफ्राय दिलीप इस्लारिया नाजावबाय थादों डक्टर सांग्राम ब्रह्मनिफ्राय सार्टिफिकेटखौ दानिया दा जोंहा मानगोनां PD अरविंद राभा बिथांनि आखाइनिफ्राय राजकुमार मुसाहारिनि लेन्ड टाइटेल सार्टिफिकेटखौ नाजावगासिनो दङ मानगोनां PD बिथांनिफ्राय साबायखर थाबाय साफ्रोमबो जोंनि दैदेनगिरि आरो लांफैगिरि बिथांनिसिम दान्दिसे उनाव आरो बे समाव गांसे आफाद बावनो सानदों जगेश्वर दं नामा रेडि खाथियाव जगेश्वर खाथियाव दं नामा जोंहा जोंनि मानगोनां DFO कुन्ज बसुमतारी बिथांनि आखाइनिफ्राय जगेश्वर बसुमतारी दैसाजरा गामिनि जगेश्वर बसुमतारी बिथाङा जोंहा मानगोनां DFO कुन्जन बसुमतारीनिफ्राय नाजावबाय थादों दा हरगिरि आरो नाजावगिरि साफ्रोमनिसिमबो आङो साबायखर जासिबाय दान्दिसे उनाव जोङो बे हाबाफारिखौ लांबाय थागोन बेनि सिगां एसे सासेनि बिबुंथि जों लानि नाथाय मोनसे खोथा नोंथांमोननि आखाइखौ दलद दोननाय जानाय नङा बुजिदों ने नोंथांमोननि आखाइखौ दलद दोननाय जानाय नङा जोंहा गोबां मानसिफोर दं बेवहाय जाय मानसिफ्रा खस्थ' खालामनानै नोंथांमोननि बे लेन्ड जेनाखि टाइटेलनि जेनाखि सार्टिफिकेट बेखौ रेडि खालामदों बिथांमोननि थाखाय आखाइ खबनाया जोंहा सोलिबाय थानांगोन दा बेखिनियाव जोंहा सासे जोंनि डिस्ट्रिक्ट लेभेल जेनाखि कमिटि FREनि ELC बिनि सासे मेम्बार जोंहा दंफैयो फ्लरेन्स बरगयारी मानगोनां मेडाम दा बिथांनि थाखायबो गोबारै खनसे आखाइ खबनानै नांगौ फ्लरेन्स बरगयारी मेडाम बिथाङाबो जोंहा सासे DLCनि मेम्बार आरो बेनि उनाव जोंहा एसे सिगाङावसो जेनाखि सार्टिफिकेट हरदोंमोन जोंहा मानगोनां DLDनि PD ITDPनि जोंहा अरविंद राभा बिथांनि थाखाय जोङो दहाय आङो माने बिबुंथि लाग्रो होनानै बिदिनो लासै लासै आङो माने खालामहोबाय थानो नागिरदों बेखायनो अरविंद राभा जोंहा चिरांनि PD DLDनि लोगोसे ITDPनि जोंहा बिथांखौ आङो जोबोद जोबोद साबायखर जासियो आरो लोगोसे खनसे गोबां आखाइ खबना होनो थाखाय आं खावलायबाय आरो बेजों लोगोसे जोंहा बिथांनि जेनाखि स्टाफ बिराद खस्थ' खालामदों सानहर जोंहा अम्बिका ब्रह्म बिथां दङ बिपुल मुसाहारि ना बरगयारि
बरगयारी बिपुल बरगयारी बिथांमोनहा बिराद खस्थ' खालामदों बिराद माने खामानिया जोबा बिसिना बिराद खस्थ' दा बिथांनि थाखाय बिराद गोबारै खनसे आखाइ खबनो खावलायबाय नोंथांमोनखौ दानिया बिबुंथि लाखिगोन जोंहा लकसभानि एमपि मानगोनां जयन्त बसुमतारी जों बयजोंबो सिनायजाग्रा मानिजाग्रा आरो अनजाथाव जोंनि नायरुजाल' लकसभानि सासे एमपि बिथांखौबो रायजोफोरनि सिगाङाव बिबुंथि लाखिनो थाखाय गुरै खावलायबाय बिबुंथिनि सिगां जोंहा जे बे खामानिखौ मावफुंग्रा कमिटिनि जा सासे सोद्रोमाखौ जा सिनायाखै आं बिथांखौ सिनायथि होनो नागिरदों जोंहा नैबे 14 नं चिरां दुवार CCLCCनि चेयारमेन आरो जोंनि चिरां जिल्ला UPPLनि नेहाथारि मानगोनां अमर सिंह ब्रह्म बिथाङाबो सासे सोद्रोमा बिथाङाबो खामानि मावबाय थादों नोंथांमोना मिन्थिना लानांगौना लानाङा नङा होमबा आं बिथांखौबो सिनायथि होनो खावलायबाय बिथाङानो दैदेनगासिनो दं बिथांखौ मोनथियाबा बोरै जालायखो नङा होमबा आसोलाथ' बिसोर लेंखांग्राया बेखौनो जोङो बावगारनांगौमोन बेखायनो आं सिनायथि होबाय दिनै जोंहा जोबोद रंजानायनि दिन लाइमुथि हालामनि थाखाय लोगोसेयैनो आमबारि दावराय गाबनाय आरो लाइमुथि ओनसोलनि थाखाय आरो बेजों लोगोसेनो खाथि खालानि जे गामिफोर बिनि थाखाय जोबोद रंजानायनि दिन दिनै जोङो हानि जे फोरमानलाइ बेखौ जों मोननो हाबाय जोंनि दिनैनि बे हाबाफारियाव जोंहा ओंखारलांबाय जोंहा EM रन्जित बसुमतारी एसे सिगां जा बिबुंथि लाखिदोंमोन जोंहा रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारी मानगोनां बिथां बेयावनो जोंहा MLA मानगोनां निर्मल कुमार ब्रह्म बिथां ADC कलिता मेम EM जोंहा सायखं बसुमतारी बिथां DFO कन्जन बसुमतारी बिथां जोंहा PD DRDA बिथां अरविन्द राभा आरो बेयावनो दङ जोंहा बारग' डिपुटि चिफ आरो दा आथिखालाव जोंहा सरकारनिनो पलिसि एडभाइजार मानगोनां बिथां काम्पा बरगयारी बिथां लाइमोन गांखंनि जोंहा नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथां आरो जौसाङाव जिरायनाय गासैबो बे लेन्ड एन्टाइटेलमेन्टनि जा कमिटिनि गासैबो सोद्रोमा बिथांमोन आरो दिनैहाय बेयाव बाहागो लाफैनाय मानगोनां रायजो राजा आइ आफा नोंथांमोन खुसिनि बाथ्राया बेनो जे जोङो बर'फोरा जोंनि सोमावसारनाय नङा होमबा सोमावसारनायाव बाहागो लादोंना लायाखैमोन रायजो राजाफ्रा लाइमुथिना लायाखैमोन दां सोमावसारनायाव बाहागो लादोंना लायाखै जोंनि सोमावसारनायनि गुदिया माखौ बिनानै मिथिगौ माखौ बियामोन जोंनि सोमावसारनायनि गुबैयानो रायजोआथ' अख्राङाव जायो नामा रायजोआ अख्राङाव जाया नङा होमबा बैसां सायाव जायो नामा रायजोआलाय जाया नङा होमबा रायजोआ हायावसो जायो हाखौ लानानैसो नंगौना नङा जोंनि सोमावसारनाया हा संकसनिफ्राय सुदियासिम नङा होमबा बे हाखौ बिदों जोङो संकसनिफ्राय सुदियानि गेजेराव जोंहा लाइमुथि दङ नङा होमबा दावराय गाबनाय दङ बबेबा बेयाव माखासे गामिफोर दङ गासै 118टा गामि दङ बे 118टा गामिया मा जाबाय जोंहा रायजो राजाफ्रा हायानो गैजायामोन नङा होमबा हायानो गैजायामोन दिनै सरकारा बे नोंथांमोननि बे हाखौ होफैबाय हा मोनैनि थाखाय मा साद जारला जादों नोंथांमोनासो मिन्थिसिगौ गासिबोथ' थांजोबनो हाया जोंनिसिमबो नङा होमबा नोंथांमोननि बे ओनसोलनिफ्राय सानैसो गावबुराफोर जोंहा एडमिसननि जारला जाबाय नङा होमबा PRC नांगौ एडमिसननि थाखाय
PRC दिहुननोब्ला हा नांगौ हाया नोंनि नामाव गैया खाजोनाबो होनो हायाखै बोरै हानि PRC मोनलायखो नोङो रसिद गैया खाजोना रसिद नङा होमबा सार्कल अफिसारा लिरनानै हरा फरेस्टआ लिरनानै हरा बे अबस्था दा बेयाव दिनैनिफ्राय नोंथांमोना बे जेंनानिफ्राय उदां जासिगोन मिथिगौ ना दिनैनिफ्राय उदां जासिगोन आरोबाव नोंथांमोननो फोरमायनो लुबैदों आं जेला MLA दंबाय थायोमोन नैबे लाइमुथि बे दैनि दालाङा मा दै होनोमोनलाय बेखौ सामफुर दैनि सायाव दालां दै बानाबा जों नायफैयो मालाबा बुखार जायो बानायफिनो नङा होमबा पारमानेन्ट बेखौ फाखानि दालां नांगौ जोंहा कंक्रिट दालां नांगौ नाथाय आङो हमनानैबो हरबाय मिथिबायना थाङै थुङै मा जाबाय फरेस्ट एन्ड एनभाइरनमेन्ट डिपार्टमेन्टनिफ्राय सार्भे खालामफैबाय बे फरेस्ट सिङाव बे दालांखौ होनो हाया सेंसन जाखानाय दालांखौ नोङो बे एनभाइरनमेन्ट डिपार्टमेन्टआ नोङो बेखौ केन्सेल खालामनानै होबाय नोंथांमोना बयबो मोनथिगौ सेंसन जाखानाय दालां जों होनोनो हायाखै बेसेबांबा जारला नङा होमबा दाबो दै गेदेर जायोबा बुखार जायो बेबायदि अबस्था नङाबा खुलुमो बुखाबा लामाया बायस'नानै थायो बेखौ जों होनो हायाखैमोन एकमात्र बे फरेस्ट बेयाव मानसि गैया रायजो सभा MP बिथाङा बुंलांदों भारत सरकारनि मेपआव मानसियानो गैया बेयाव लांदां देखायो बे हाग्रा गोजा देखायो मानसि गैया बेयाव हाग्रा गोजा देखायो नाथाय जोंहा बेयाव नोङो बेसेबा गोबावनिफ्राय संसार जाफैनाय दङ नङा होमबा संसार जाफैनाय दङ बेबायदि मोनसे जारलायाव गोग्लैदोंमोन दिनै बे जेंनानिफ्राय नोंथांमोना उदां जासिगोन बे दालांखौ एबाराव जोङो बानायनानैसो नागारगोन मिथिबायना दालाङा जागोन आरोबाव मोनसेबाव बे नोङो लामाखौबो सेंसन होनो हाया अबस्था जायो मिथिबाय दालाङा जाखायाखै नालाय फरेस्ट ओनसोल लामाखौबो होनो हाया एबाराव जा EMआबो दा बुंलांबाय नेक्स्टआव जोङो बेखौ एकदम बैनिफ्राय जागायनानै जिसिमसिम माने खासा लामा बिनिफ्राय जागायनानै ओरैहाय बै नेसनेल पार्कसिम मोनहैनाय बे लामाखौ गुरुवेलाव बानायसिगोन होननानै बिथाङा बुंनो खावलायदों बेखायनो खेबसे गोब्बार आखाइ खेबना होनांगौ जेंना लासै लासै बे जोबस्रांलांगासिनो दं आरो आं MLA थानाय टाइमावनो फरेस्टजों खोथा गैया मानसि दं नालाय देहाया मोजां जानांगौ फाहामनो मोननांगौ मुलि मोनजानांगौ नोंथांमोननि नैबे उनाव नङा होमबा लुनायाव एसे माने लेट खालामबाय नङाबा जाखांसिगौमोन बियो लुग्राया एसे लेट खालामबाय बेयाव मा होनो बिल्डिंलेस साब सेन्टार होनो टाइटेलानो बिल्डिंलेस खिन्थु बियो फार्स्ट फ्ल'रसिम जागोन स्किमनि नामा खिन्थु बिल्डिंलेस साब सेन्टार खिन्थु फार्स्ट फ्ल'रसिम बिल्डिं जागोन बियो बेयाव डक्टर थानि क्वार्टार थाफागोन बेयावनो नार्स थानो हानाय जागोन बेयाव फार्मासिनि थाफागोन बेबायदि मोनसे साब सेन्टार फरेस्ट ओनसोलाव हा मोनाखैबालाय मा जानो मानसिथ' दंना नङा होमबा मानसिथ' दंना बेनिखायनो जायैनि खोथा गैया नांगौ आं साइडनिफ्राय आङो बे साब सेन्टारखौ हरनाय जादोंमोन लुखांनांसिगौमोन दाहालागै लुग्राया एसे माने लेट खालामबाय जिखियानो जाया दा मावबाय थादों आरो जों थाबैनो बेखौ निस्सय मावहोनांगोन हायाबो मोनखाबाय जोंहा गिनांगौनि बाथ्रा जोंहा जेबोआनो गैला नङा होमबा गिनांगौनि जेबो बाथ्रायानो गैला दा बेनिखायनो जोंहा हाखौ लानानैनो आन्दलनमोन बे हायावनो जोङो जोनोम बे हायावनो जोंहा हाजार बोसोर सिगांनिफ्राय जों संसार जाबोदों नाथाय बे हानिनो बिगोमा नङामोन जोङो नङा होमबा मानो फरेस्टनि थाखाय फरेस्टखौ जोंनो मानो नांगौ दिनै नोंथांमोना नायनायसाय माइ गायनांगौ समावसो दिनै मास मोनसेयानो जाफ्रामलायनोसो अखा गैया जोमैया दाखि अखाया नोङो थोजासेखौनो हाया थाइफ्रिलाङोल' दख्ला दख्लि गोदो मामोन भाद्र मासावसो नोङो खावख्लाब सिख्लाब जोमैजों जेराव जोमैबा अखा हायोमोन दा नोङो नै आसार मास सावन मासावनो बेबायदि अबस्था मानो हयथ'बा मा होनदों दा एसे जोंहा हाग्राफोरखौबो लाखिनांगौ जाबाय नङा होमबा दा जोङो ट्राइबेल मानसि नालाय हाग्रायाव थाग्रा हाग्राजों सोमोन्दो गोनां हारि नालाय ट्राइबेल मानसिफोरखौसो नोङो फरेस्टआव थानायनि भारत सरकारा नोंनो पारमिसन होदों मोनसे आयेन बानायदों 2006 सनाव शेड्युल ट्राइब
होननानै बुंदों शेड्युल ट्राइब एन्ड आदार ट्रेडिशनेल फरेस्ट डुवेलार्स बिसोरनि रिकगनाइजेसन राइट्स एक्ट होननानै बुंदों 2006 बे आयेननि गेजेरजों बेखायनो दिनै जोङो मा होनदों फरेस्ट नेशनेल पार्क बानायनानै जोंहा हाग्रा बंग्राखौबो नांगौ ट्राइबेल मानसिफ्रा मा हाग्राजों सोमोन्दो दङ हाग्रानि बे जुनार जेरैहाय मै सेसा नेवलाय बायदिसिना बेखौबो जोङो जानानै थांनानै थायो ट्राइबेल मानसिफ्रा नङा होमबा बे हाग्रायाव थानाय बायदिसिना बन लाइनिफ्राय लानानै ना बेदरनिफ्राय लानानै बेजों सोमोन्दो दं जोंहा बेनिखायनो हाग्रायाव थानो मालायखौ मदद खालामाखै भारत सरकारा आयेना गुबुनफ्रा मा होनदों 75 बोसोर 75 बोसोर सिगां थाब्लासो बिथांमोनहा बे हानि मोन्थायखौ मोनो नाथाय जोंहा मा होनदों 2006 नि नों मिथिबायना 2006 नि नोङो सानसे सिगांबानो जायो 2006 नि जानुवारि 1 नि सानसे सिगांनि थानायब्लानो जोंहा हा मोननो हायो होमबा नों नायनायसाय मानो जोङो हाग्राखौ नस्थ' खालामा ट्राइबेलफ्रा मिथिबायना हाग्राखौ जों अनो बे हाग्रायाव जोङो जुनार फिसियो माने मोसौ मोसा फिसियो बेबायदि होननानै जोंखौ बे पारमिसनखौ होदों आरो बेनिखायनो दिनै जोंनो हानि टाइटेलखौबो होनाय जादों दा बेखायनो दहाय बुंखाबाय बे ट्रेन्सफार खालामजाया बियो ट्रेन्सफार खालामनो मोना बेखौ फाननो मोना बेखौ आरो ट्राइबेल मानसिफोरखौ मा होनदों बिथांमोना बेबायदि खालामा होननानै बिश्वासाव लानानैनो दिनै आयेन बानायदों आयेन बायदिनो दिनै हा होदों बेनिखायनो आं नोंथांखौ खावलायगोन जे जोङो दिनै हाया जोबबाय मिथिबायना हा आरो नागिरनानै मोनला नोङो जि दङ जोंनि फिसा फिसौखौ जोङो बे जायगायावनो दोननांगोन स्कुल मोजां थानांगोन जोंहा हस्पिटाल मोजां थानांगोन जोंहा नङा होमबा फारफ्रोम बिथिंनि जौगानायनि हाबाफारिफ्रा बे जोङो मोननांगोन दिनैहाय जोङो बिमा बिफाया जोङो हयथ' जायगा सोलाय थागोन नाथाय दिनैनि बे साइन्स एन्ड टेक्न'लजिनि जुगावबो आरोबाव जों बहाबा थांनो गोसोखांबावोब्ला बे खिन्थु जानाय नङा होमबा बे जानाय नंलिया बेनिखायनो दिनै बेयाव साब सेन्टारा फैबाय गाबोन जोंहा बाजार लाइमुथि बाजारा नोङो हरनि बेसेबांसिम जायो होनदों हर थौलायबाबो बाजारा जोबनो थाङा नङा होमबा दा बेबायदि थासारि फैबाय मानो जों नैबे ओनसोलाव थानाय जोंनि थागिबि मानसिफोरखौ जोंहा दिनै गुबुन हारिनि मानसिफ्राबो बिश्वासाव लाखिबाय नङा होमबा जोंनि बे गय माने माइ दै गय फाथोफ्रा नैबे बाजारावनो फानजानांगोन नोङो सान्थिफुर थांलायनाङा रुनिखाटा थांलायनाङा काजलगाव थांलायनाङा मोनसे सम दंमोन जे नोङो लाइमुथियाव माइ महनसेया 400 बा काजलगाव 600 बे नोङो सान्थिफुराव नोङो माइ महनसेया 450 बा काजलगाव 600-700 नि फानो मानो गुबुनफ्रा दिनै बेयाव बेबसाय बानिज्य खालामनो हायामोन दिनै फैनानै खालामफैनो हाबाय जोंनि रांखान्थियाबो बेजों मा जागोन साबखांगोन जोंनि गथ' गथायखौ जों मोजाङै फोरोंनो हागोन दा बे थांखिखौ लानानैनो दिनै जोंनि सरकारा मानगोनां प्रमद दैदेननाय जोंहा MLA हिसाबै जोंहा दङ निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा दिनै जोंनि हा होनो हानाय कमिटि दङ बे कमिटिनि बिथाङा चेयारमेन जोंहा दङ बे अफिसार हिसाबै अरबिन्द राभा बिथां दङ जोंहा DC दं चिरांनि ADC बिथांमोन दङ जोङो गासैबो जादों मोनसे कमिटि थाबाय बे कमिटि जोङो दिनैहाय DC जों रायलायबाय थादों ओरैहाय BTC अफिसारफोरजों जोङो रायजो सभानि MP बिथांखौ लाफानानै गासैबो जों रायलायबाय थादों जे थाबैनो जोंहा होनांगौ मानोना जोंनि नैबे रायमुथि बायदि लानानै दावराय गाबनाय बायदि बे गामिफोरखौ लानानै गोबां गामिफोर दं जाय गामिफोरनि जोंनि गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय बहाबा एडमिसन लानो थाङोबा बिथांमोना मा बे नोङो PRC देखायनो हाया आरो PRC देखायनोबा मा बिथाङा हा खाजोना होनो हानाय बिनि नामाव हा नामजारि थानाय हा एलटमेन्ट थानाय बेबायदि मोनसे जानांगौ नङाबा बे सार्टिफिकेटखौ हरनो हाया DCआ हरा सार्कल अफिसारा हरा जायनि थाखाय गोबां नैबे ओनसोलनि एडमिसनाव बिराद मोनसे सातजाल्ला जादोंमोन एडमिसनाव सातजाल्ला जायोमोन दिनै बे जेंनानिफ्राय जोंनि सरकारा दिनैहाय प्रमद बर' बिथां दैदेननाय जोंनि सरकारा UPPL सरकारा बेखौ दिनै उदां खालामबाय बे जेंनानिफ्राय जों बारग'बाय
आरो फैबाय थानाय समाव जोंहा बै रेभिनिउ भिलेजाव रायजो जानाय मानसिफ्रा जेरै हानि डकुमेन्ट देखायनो हायो नोंथांमोनहाबो दिनै सार्टिफिकेट मोनबाय बे सार्टिफिकेटनि गेजेरजोंनो दिनै बेखौ नोंथांमोनाव देखायनो हासिगोन नोंथांमोननो जों दालां बानायनानै होनांगौमोन नाथाय फरेस्ट ओनसोलखाय हायाखैमोन एन्टाइटेलमेन्टखौ जोंहा मोनबाय जेला सोर बेलाय नङा होमबा बबे डिपार्टमेन्ट बेलाय जोंखौ आरोबाव बादा होग्राया दिनै रावबो हानाय नंलिया बे बिराद गिदिर खामानिखौ बिराद गिदिर जेंनाखौ दिनै फोजोबनानै होदों आरो बे जेंनानिफ्राय उदां होनो थाखायनो आइ आफाफोरखौ दुखु जारलायाव खोख्लैनाङा बिथांमोना थाबैनो उदां मोननांगौ जोंनि संकसनिफ्राय सदियासिम लानानै जि सोमावसारनाय बे सोमावसारनायाव गोलोम गोजां बोथोर जा गोलोम बोथोर जा उखै जा दै गांजा उन्दुनो मोना बेबायदि थासारि नङा होमबा पुलिस मिलिटारिनि थासारिजों गफबनांबाय बुजानांबाय जेल जानांबाय जोंहा लाइमुथिनिफ्रायनो नै मैयासो नङा होमबा सानै जोंहा जोहोलावफ्रा उदां जाबोबाय उदां जाबोबाय आरो बेबो दिनै सरकारनि नाजानायावनो जाबोबाय दा बेबायदि सातजालानिफ्राय जोंहा उदां खालामनांगौ आरो बिनि थाखायनो दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बे हाबाखौ दिनै मावगासिनो दं बेनिखायनो मान रायजो राजाफोर नोंथांमोननो जेरैहाय बे जेंनानिफ्राय बारग'होबाय जेला दिनै जाय सरकाराथ' सिगांबो दंमोन नङा होमबा सिगाङाव मानो होनो हादिया दिनै जों मानो होनो हाखो बेयाव बाथ्राया जाहैबाय गोसोनिसो बाथ्रा दहाय बुंनाय बायदिनो गोसोआनो गैयामोनब्ला सिगाङा दैदेनगिरिया होमबा नों बोरै होनो हानो नङा होमबा दिनै जोंना मानगोनां प्रमद बर' बिथाङा गोसो दं सिगांनि दैदेनगिरि सिगांनि चिफ हाग्रामा महिलारि गोसोआनो गैयामोन नालाय होआखैमोन दिनै जोंनि दैदेनगिरिया गोसो दंखायनो दिनै होनो हादों दा बेनिखायनो आं गोलाव बुंला मानगोनां रायजो राजाफोर फैबाय थानाय समाव नोंथांमोनहाबो हौरैहाय रेभिनिउ भिलेजाव थानाय नोगोरारिफ्रा जेरैहाय सुजुग सुबिदा जेरैहाय जेंनानिफ्राय बारग'दों नोंथांमोनहाबो दिनैनिफ्राय उदां जाबाय जौगानाय हाबाफारि लामा दालां बान्दो बेयो दिनैहाय सरकाराबो मालाबा गोसो जाबाबो माखासे आयेननि हेंथानि थाखाय मालाबा मावनो हायामोन सेंसन जाखानाय दालाङाबो नोङो दानजाफिननाय जायोमोन नङा होमबा दा दिनै बेनिफ्राय जों उदां जासिगोन जौगानाया नोंथांमोननि सिथ्लासिम नोंथांमोननि दरखंसिम निस्सय फैसिगोन बेखौ नोंथांमोना एकदम माने गोसोआव लाखिदोल' थ' आङो गोलाव बुंला खालि नोंथांमोनखौ आङो खावलायगोन जे दिनैहाय बे जे अखा गैयिनि थाखाय जोंहा माइ गायनो आं दहाय सोंदोंमोन माइखौनो गायनो मोनाखैनो हरै जोंहा निसिमा बे आमथेखानिफ्राय ओरै साहा एकदम माने सबाय थिलि बेसर थिलि बायदि जानानै दं गोरान एकदम दुब्लियानो संसेबो माइ गायनो मोनाखै बेबायदि थासारि दै जिल्ला प्रशासननिफ्राय दा EM MCLA MLA बिथांमोननिफ्राय दैयानो राननांगासिनो दं जायगा जायगा दैया ओरैबायदि गोथौआव थांबाय दैखर रानजोब्बाय दैसा रानजोब्बाय माने दमखल गैला बरिंआवबो दै गैबावला बेबायदि मोनसे थासारि जादों बेनिखायनो जोङो दिनै हाग्राखौबो अननांगौ मानगोनां रायजो राजाफोर हाग्रा थायोबासो अखा फैयो गोदो मामोन बै जोंहा भुमेश्वर हाजोआ नुहुराखै होनबा भुमेश्वर हाजो जे दङ बे भुमेश्वर हाजोआव नोङो बिराद सान्दुं दुंगासिनो दं एसे गुफुर माबा उखुन्दै दाख्लाबसे बे हाजोआव नुबाथाय खुनु खोथा गैला अखाया ज्राम ज्राम हाखाबाय आरो गोदो मामोन 15 दिन 20 दिन मास मोनसे गाहाम नोङो ग्रोम अखा हाबाय थायो नाथाय बे भुमेश्वर हाजोआव 1 इन्सिसो हाजो थिखिनिया नुजाबाथाय आरो अखा हाला बे माने खरि खाथा बायदिमोन उखुन्दै बायदि जोमै नुब्लानो बे अखा हाबाय आरो नों गोबाव अखा हानानै बेयाव हाजो थिखिनिखौ एसे नुजाबाथाय अखाया नागारबाय दा दिनै जोङो मा बे खरि खाथाया जोंना गैलिया नङा होमबा वेदार रिपर्टमोन बियो वेदार पडकास्टमोन नाथाय दिनै बे गैलिया मानो जोङो हाग्राखौबो दा रैखा होनांसिगोन नङा होमबा जिखिनि हाग्रा दङ बेखौ जोंहा दोननांसिगोन जिब जुनाराबो थानांगोन मानसियाबो थानांगोन नङा होमबा दा बिदिजोंसो जोङो एखे मिलायलायनानै संसारखौ जालांनांगोन जिखियानो जादों नोंथांमोननि दिनैनि बे खुसिनि दिनाव जोङो फैनो मोननानै आंबो गोजोननाय मोनथा गैलिया दा नङा होमबा सान्थिबो फैबाय जों गोसो बायदि सा खोलानि बाथ्रा गैला ओरैनो फरायसाया नों बङाइगाव क'क्राझार जेरावबो जोंहा फरायनो हायो थांनो फैनो हायो बे थासारियाव जोंहा सोलोंथाइ फारसेबो रांखान्थियाबो जाहाथे मोजां जौगायो बेखौबो नोजोर होनांसिगोन फारफ्रोम बिथिंजों जाहाथे आरो सरकारा जिथु जोंनि जौगानायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ जोङो सरकारखौ जों थानांगोन थानांगौना थानाङा रायजोफोर
थानांगौना थानाङा थानांगौ नङा होमबा ओंखायनो बेखिनिखौल' गोसोआव लाखिदो बेखिनि बुंनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय गोजोन्थों जोबोद जोबोद साबायखर थाबाय मानगोनां एमपि जयन्त बसुमतारी सारनिसिम सासेया थांनो ओंखारबायमोन बिदाय लानो ओंखारबायमोन आं बिथांखौ खावलायनानै दान्दिसे लाखिथ'बाय ओरैनो हगारा रायजोफोर फंनैबाबो खोनासंगोन आलासिफोरनिफ्राय जोंनि मोनसे समनि डेपुटि चिफ आरो जों दानि सरकारनि पुलिस एडभाइजार सासे गोख्रों दैदेनगिरि जोंनि मानगोनां खाम्फा बरगयारी जाय बिथाङा जोंखौ नैबे हानि बेलायाव जोंखौ गोबां सुबुरुन बिथाङाबो होदों गोबां माने एडभाइस बिथांनिफ्रायबो जों मोनदों बे हाबाफारिखौ मावफुंनायाव दा बिथांनि थाखायबो खनसे गोबारै आखाइ खबना होनो थाखाय आं खावलायबाय आरो बिथांखौ रायजोफोरनि सिगाङाव गुसुंब्लाबो फंनैसोबाबो बिबुंथि लाखिनानै थांनो थाखाय आं बिथांखौ खावलायबाय मेलखौ दैदेननाय जोंहा चिरां जिल्ला UPPL दोलोनि गाहाय नेहाथारि अमर सिं ब्रह्मनो आङो साबायखर बावबाय आं थांनो ओंखारखाथारबायमोन माखासे खामानि दंथारो दा बिथाङा लाखिनानै फंनैसो रायजो राजाफोरजों फंनैसो रायदावनानै थांदो होननायखाय आं थाबफिननाय जाबाय बे मेलाव नुजाफैनो हानाय जोंहा रायसभानि MP मानाव गेदेर गोरा नार्जारी बिथां जोंहा आरोबाव दासो बिबुंथि लाखिनाय लकसभानि MP जयन्त बसुमतारी बिथां जोंनि स्थानीय MLA बिथां निर्मल कुमार ब्रह्म आरो EM जा सावरायग्रा बसुमतारी बिथां इउथ UPPL नि जेनेरेल सेक्रेटारि मानगोनां जाहा बयनिबो सिनायजाग्रा ब्रह्म बिथां आरो बेवहाय नुजाफैनो हानाय साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोन गमामायैनो जोंहा बे लाइमुथि आरो दावराय गाबनाय लोगोसे जि ओनसोलाव नोंथांमोननि बायदि हाग्रानि हायाव रायजो जानाय जोंनि सुबुंफोर दङ बिथांमोननि थाखाय दिनैनि दिना मोनसे जारिमिनारि दिन जाबाय हाग्रानि हा होनायनि बेलायाव जिहेतु आगोलाव BPF सरकार दंमोन आरो बे BPF सरकारनि डेपुटि चिफमोन आङो आरो फरेस्ट डिपार्टमेन्टखौ आंनो नायदोंमोन बे हिसाबै प्रथम BTC आव हाग्रानि हा होनायनि खामानियाव आंबो आखाइ होबोनो मोन्दोंमोन दादगारिनिफ्राय आरम्भ खालामनानै ओरै निसिमा खैला मैला बिटिनि आमटेका बागमारा समग्र बे ओनसोल जोंहा बे सान्तिपुर देवस्रि आरो ओरैहाय दुनाबारि बेंटल कसुगाव बिसमुरि गथै बे ओनसोलाव हा होनायनि खामानिफोरखौ आंबो मावबोनो मोन्दों फैयै फैयै नोंथांमोननि बे जायगायाव जोंनि BPFनि आं सरकाराव थानाय समावबो सार्भे सोलिदोंमोन नाथाय गोबां खारनाव जोङो नोंथांमोननो बे हाखौ होलांनो हायाखै दिनै UPPL सरकार प्रमद बर'नि दैदेननायाव रन्जित बसुमतारी MLA आरो जोंहा MP आरो अफिसारफोरनि दैदेननायाव जेरैबायदि खामानि थाबैनो जाबाय बे साराय बोसोरनि गेजेरावनो जोङो गोलाव सम रायजो खुंनायाव मावनो हायै खामानिखौ बिथांमोनहा बे एसेल' समनि गेजेरावनो दिनै मावफुंनानै होदों आङो बिथांमोननो साफ्रोमनोबो गोसो सिंनिफ्राय धन्यबाद होयो नोंथांमोननि जानानै आं खालि मोनसेल' खावलायलांसै जे जोङो दा दहायनो बुंबाय जे एनक्ल'सार होनजानायनिफ्राय जोङो मुक्त जाबाय दा जोंनि गथ' गथायनि भबिष्यतखौ जों बेवहायनो दाफुंनांसिगोन जोंनो हाग्राबो नांगोन जोंनो जिब जुनारबो नांगोन जि जाथिया जि हारिया पृथिबियाव हाग्रा मोजां मोनो जि जाथिया जिब जुनारखौ मोजां मोनो बुथारा हाग्रा दाना दंफां दानफाया बेबायदि हारिखौ सारा पृथिबिनि मानसि जाथिया मोजां मोनो जाय जाथिया हाग्रा दानफायो दंफां दानफायो जाय जाथिया मै अमा दाउ नेवलाय जिनार सिथारनानै जायो बे जाथिखौ पृथिबिनि मानसिया मुगैयो इसोराबो गोजौनिफ्राय नाहरगासिनो दङ
जिसु ख्रिस्टआबो नाहरगासिनो दं बाथौ बोरायाबो नाहरगासिनो दं जे बे बर' जाथिया मा मावदों गाहायाव ओंखायनो जोङो दा सोलोंनांसिगोन जे जेन' इसोरनि सृष्टि बे प्राकृतिकखौ जोंनि मानसिफ्रा धंस खालाया अखा हायाखसै एसे एनै रायलायनायावनो बयबो गोरों गोरा बिथांमोनहा बुंगासिनो दङ जे अखा हायैनि खारना माबि मा जानानै अखा हादिया सिद्दा बेखौनो बुङो हाग्रा बंग्रा गैला ओंखायनो अखाया हाला दा अखा हालाब्ला जोंनि थांना थानाया सम्भब जागोन ने ओंखायनो जि हाग्रा दङ जोङो बयबो बुजिलायनाया मोजांसै जे दिनै नेशनेल पार्कबो बानायबाय बे सरकारा बे नेशनेल पार्कखौ रावबो नस्थ' दाखायसै बेवहाय दाहा फैसै दिनै बाहाय हा मोनबाय हाखौ फाननो मोना रावनोबो होलांनो मोना बे आयेनखौ सिफायनानै आरोबाव बे हाखौ फाननानै दस्रा हाग्रा सिफायहैबावोब्ला अब्ला जोंनि फिसाफोरनि भबिष्यतआ धंस जागोन नैबे एरियाया भुटाननिफ्राय 30 किल'मिटारा जाहैबाय बे भाबर एरिया बेखौ भाबर एरिया होनना बुङो जोंहा बे अफिसारफ्रा मिथिगौ जोंनि दैया बे साजों जे नैबेहाय जोङो सामफुरनि दै नुदों भुरनि दै नुदों बे आसल दै नङा जोंनि दैया एकदम सिंजोंसो बोहैयो बे दैया थांनानै आन्दामानावसो ओंखारहैयो जों जि दै मोनगासिनो दङ बे भुटाननि हाजोनि अन्थाया जि माबानानै सोबखांनानै लायो बे गावसोर सोबखांनानै लानाय दैखौ हगारफिनो बे दैयासो जोंनाव जाम्फैजों फैयो दा अखायानो गैला बे अन्थाया माखौ सोबखांनानै लानो दा दैज्लाङावनो हगारनो हायाखिसै बिसोरो फैगौ मेसेङाव माबे दैखौ हगारनो रानजोबसिगोन जोंनि जाम्फैया बेबायदि अबस्थायाव दङ ओंखायनो जोंबो बेफोर खोथाफोरखौ गोरों गोरा गिदिरफोरनि खोथाफोरखौ जिहेथु जों खोनाबाय जोंबो एसे एसे सोलोंदिनि आं बे आबौमोनखौ बुंलांनि जोंहा जोंनि बे जायगायावबो माने बाहेरानि टुरिस्टफोर फैगासिनो दङ बिसोरो जिब जुनार नायनोनो फैयो दंफां लाइफांसो नायनो फैयो आरो बेखौनो टुरिजिम होननानै बुङो बे अबावबा पिकनिक जालाहैनाय जाम्फै रंजालाहैनाय जौ लोंलाहैनाय बे टुरिजिम नङा रायजो राजाफोर बे बाहेरानिफ्राय मानसिफ्रा फैनानै जोंनि हाग्रा ओनसोलाव हाबनानै जि मोफौ मासे नुलाङो जि गल्डेन लेंगुर मासे नुलाङो बिराद खुसि जानानै थाङो दा बेखौ जुदि जोंनि मानसिफ्रा मै नुयोब्ला मुलि होनानै बुथारनाय मै नुयोब्ला होसो बुथारनाय मोफौ नुयोब्ला बेंना बुथारनानै बे रोखोमा जोबोद माने जोंनि जाथिनि थाखाय बिराद लासिंसिं आं खावलायलाङो आबौमोनखौ नोंसिनि फिसायफ्रा नोंसिनि सोरबाया न'नि मानसिया मै बेदर लाबोयोब्ला मोफौ बेदर लाबोयोब्ला हाग्रानि जिब जुनारनि बेदर लाबोयोब्ला केरासिन लुनानै सावनानै हो आरो बेखौ माबायाव मा होनो मबाइलाव हगारनानै हो गाबोननो लोब पृथिबीनि मानसिया नोंसोरखौ खबर लानो फैगोन बे जाथिया मोजां बे जाथिया जिब जुनारखौ बुथारा होननानै नोंसोरखौ बिभिन्न फिल्डआव सहाय सहजुगिता खालामनो फैगोन जोंनो जे दालां नांगौ जोंनो जे लामा नांगौ जोंनो जे न' नांगौ बेफोरखौ बिसोरो नायफैनानै नुब्लानो गोबां सहाय खालामनांगोन काजिरङाखौ नुवाखै होनबा दिनै मानासखौ नुवाखै होनबा मानासाव बे रोखोम मै बुथारला मानासाव खुनु जिब जन्थु बुथारला ओंखायनो पृथिबीनि मानसिफ्रा फैनानै बेहाय गामि खाथिनि मानसिफोरनो न' लुनानै होदों लामा बानायना होदों दैखर बानायनानै होदों माने गाइखेर लांनानै फानना जाहैनो गारि बायनानै होदों माने बे रोखोम खालामो ओंखायनो जोंबो बेखौ सोलोंदिनि नोंथांमोननि बे जायगायावबो बे दालां बानायनो ओंखारबाय जोंहा एमपिआ लामा बानायनो ओंखारबाय इएमआ गतिके बै माबायाव मा होनो गुबुन जायगायाव जेरैबायदि टुरिस्ट सोलिदों जोंहा रायमानायाव मानासाव काजिरङायाव जोंनि बे ओनसोलजोंबो बाहेरानि माने मानसिफ्रा फैनानै बे हाग्राखौ नायनो फैगोन आं गोलाव बुंफ्रांबाय बयनोबो हा मोननाय नोंथांमोननो खेबसेबाव गोसो सिंनिफ्राय माने कंग्रेचुलेसन हरबाय आरो जायफ्रा मोनाखै बिथांमोनखौबो थाबैनो मोनहोनायनि जिहेतु बेबस्था लाबाय बिथांमोनहा एसे धैर्य हमनानै साननै सानथाम नेथ'थोंसै आरो राजनैतिक भाबै बेवहाय बे बिपिएल बे इउपिपिएल बै कंग्रेस बै बिजेपि जानो मोनला जोङो ज' थानानै इउपिपिएल सरकारखौनो बयनिख्रुइबो गोहो गोरासिन
राजनितिक दल खालामनानै बिटिसिखौ सालायहोनायनि बेबस्था खालामनांगौ आरो जोंनि ओनसोल जौगानायजों लोगोसे मोनफ्रोमबो जाथि बस्तिफोरखौ लानानै ग्रोम ग्रोम रायजो जानायनि बे खामानिखौ जोङो बयबो मावनांसिगौ आङो बयखौबो खावलायबाय लाइमोथि हिसाबै नोंथांमोनहा बयबो बेखौ गोसोआव लादो राजनितिखौ गुबुन सिन्था गैला खालि इउपिपिएल खालि इउपिपिएल बिपिएफनि माखासे दैदेनगिरि बिथांमोनखौ आं खावलायनानै फोजोबनोसै जोंहा बेवहाय नोंथांमोना मिथिगौ जोंहा दामफ्ला भाई दङ दहायनि बेवहाय जिरायफैदोंमोन बेनिफ्राय मुक्ति दङ सरजित दङ जिरन दङ फैलाव दङ आरो गोबांथार दैदेनगिरि जायफ्रा आंजों गोलाव बोसोर बिपिएफ खालामबोदों गोबां आइजो दैदेनगिरिफोर दंमोन दङ दाबो जायफ्रा आंजों खामानि मावबोदोंमोन आं बिथांमोन बयखौबो खावलायलांबाय जे गोनो गोथो दाख्लायसै माने उल्था फाल्था सिन्था खालामनो नांला बिटिसिआ इउपिपिएल सरकारानो थागोन प्रमद बर'आनो चिफ जागोन आरो फैगौ इलेक्सनाव खुनु दला इउपिपिएल दलजों जुजिनो हाया जुजिनानैबो लाब गैया जोङो खौसे जाजोबखाबाय बिटिसिआव उदालगुरिनिफ्राय जोंहा ओरै गसाइगावसिम नोंथांमोनहा अननानै थाबैनो जोंनि बे ओनसोलनि इउपिपिएल नेताफोरजों रायज्लायनानै ब्लकनि नेताफोरजों रायज्लायनानै आरो आंजोंबो लोगो हमनानै रायज्लायनानै थाबैनो इउपिपिएल दोलोआव जगदान जानायनि बेबस्थाखौ नोंथांमोनहा खालामनानै लादो आं बेखिनिखौ खावलायनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय गोजोनथों जोबोद जोबोद साबायखर थाबाय मानगोनां खाम्फा बरगयारी सारनिसिम दानि बिथांखौ जोङो गोबारै खनसे आखाइ खबनानै बिथांखौ जोङो बिदाय होनोसै दानिया जोङो दावराय गाबनाय ग्राम सभानिफ्राय माखासे सार्टिफिकेट जों हरबावनो नागिरदों जोङो माखासेखौ एसे उनाव हरगोन जोङो 10 जनसो जोङो सार्टिफिकेटखौ हरबावनो आवगायदों मानोना जों मेलखौ गोबाव खालामला जोबोद गरम सान्दुं गैयाबाबो गरमथार बैयाव जिरायनाय मानसिफ्रा साबसिन मोनथिगोन माबायदि गरम जागोन नंगौना जोबोद गरम दा बेखायनो जोङो सासेल' बिबुंथि सासेल' आलासिनिफ्राय गुसुं बिबुंथि लानानै जों मेलखौ फोजोबनो सानदों आरो बेनि उनाव जोंनि सार्टिफिकेट हरनाय खामानिया जोंनि अफिसार बिथांमोननिफ्राय सोलिबाय थागोन दा दावराय गाबनाय ग्राम सभानिफ्राय समर बसुमतारी सुक्राम बसुमतारी बिरन मुसाहारि मेरगा मुसाहारि सुकुर नार्जारी बिमल दैमारी खोमदोन मुसाहारि मिजिं बरगयारी माइनाव बसुमतारी दन्दा ब्रह्म बे साजिनो जोङो हरबावनो आवगायदों दा जोंनि दैदेनगिरि मानगोनां बिथांमोननि आखाइनिफ्राय बेखौ हरनो जों खावलायगोन गिबियावनो सफैबाय जोंहा समर बसुमतारी बिथांनो जोंनि मानगोनां एमपिनि आखाइजों हरनो खावलायबाय सुक्राम बसुमतारी हरगोन जोंहा एडिसि कलिता मेडामा सुक्राम बाइकआव दिबोले अनुरोध जनानै एडिसि मेडामा हरदों बेनि उनाव दङ बिरन मुसाहारि बिरन बसुमतारीखौ हरगोन जोंहा मानगोनां एमएलए निर्मल कुमार ब्रह्म फैबावगोन मेरगा मुसाहारि लावफानि सारानिफ्राय बेखौ हरगोन जोंहा इएम सायखं बसुमतारी बिथाङा मेरगा बसुमतारीनो हरगोन मानगोनां इएम सायखं बसुमतारी सारा आरो बिनि उनाव फैगोन सुकुर नार्जारी 2 नं सनापुरनिफ्राय आरो बेखौ हरगोन जोंहा मानगोनां एमपि रायजो सभानि सारा बिनि उनाव फैगोन बिमल दैमारी 1 नं बेलगुरिनिफ्राय
बेखौ हरगोन जोंहा मानगोनां PD सारा गावनि आखाइनिफ्रायनो हरगोन। बेनि उनाव खोमदोन मुसाहारि सान्थिपारानिफ्राय बेखौ हरगोन ADC बायद'आ ADC बायद'नि आखाइनिफ्राय नाजावनो थाखाय आं खावलायबाय। मिजिं बरगयारी बलांगुरिनिफ्राय मिजिं बरगयारी बेखौ हरगोन जोंहा MLA सारा MLA सारनि आखाइनिफ्राय नाजावनो खावलायबाय। रायजोफोरखौ आखाइ खबनानै होनो थाखाय खावलायनाय जाबाय। बिसोरल' मोनग्रोबाय जोंहा मानो मोनदिया सानदों नामा? सिन्था दाखालाम बयनोबो रेडि जोब। जोंनि अफिसारफ्रा गासिबो लिरनानै टाइप होनानै रेडि खालामनानै दोनजोब्बाय। रावनियाबो बाद गैया। गासिबोबो रेडि जानानै दंजोबो। जास्ट नाजावनोल' बाखिसै। दानिया फैगासिनो दङ माइनाव बसुमतारी आरो दन्दा ब्रह्म। माइनाव बसुमतारीया फैगोन। बेखौ हरगोन जोंहा मानगोनां MLA जा निर्मल कुमार ब्रह्म सारा। माइनाव माइनाव बसुमतारीनो हरबाय थादों जोंनि MLA निर्मल कुमार ब्रह्म सारा। दानिया फैगोन दन्दा ब्रह्म आरो बेखौ नाजावगोन जोंनि मानगोनां EM सायखं बसुमतारी सारनिफ्राय। दानिया जोङो सार्टिफिकेट हरनाय जे हाबाफारि बेखौ बेयावनो दोनथ'लायबाय। दानिया बिबुंथि लानोसै। जोंनि बे हा होनाय आरो हा मोननाय बेनि जेनाखि प्रसेस सोलिबाय थादोंमोन, खामानि सोलिबाय थादोंमोन, बे खामानियाव मैखोम बाहागो लानाय, जेब्लाबो खबर लानाय, डिसिजन, जोंनि MP सारमोनजोंबो रायज्लायहरनाय, एखनबा MP सारमोनखौ लानानै डिसिनाव हाबनानै रायज्लायनाय, दा बैफोर खामानिखौ मावबाय थानाय मैखोम बाहागो लानाय मानगोनां MLA निर्मल कुमार ब्रह्म बिथांखौ आङो रायजोफोरनि सिगाङाव सुंद' बिबुंथि लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। जोबोद गोजोनथाव दिन आरो बे दिनाव आं आसा खालामदों नोंथांमोनहा बयबो जोबोद गोजोनग्लायनाय मोनदों। दुंदुं हाव हाव बार बारदोंबाबो बा सान्दुं दुंदोंबाबो आं आसा खालामो नोंथांमोननि गोसोआव दिनै जोबोद गोजोनग्लायनाय दङ। जेखियानो जादोंला मानो दिनै बे लाइमोनथिजों लोगोसे दावराय गाबनाय गामिनि रायजो राजाफोरनो जेनोखि फरेस्ट एक्टनि गेजेरजों जेनोखि हानि मोनथाय होनाय हाबाफारि बा मेल, बे मेलाव बाहागो लाफैनाय बा हांख्राय हरजानाय जोंनि रायजो सभानि MP आरो जोंनि UPP दोलोनि वार्किं प्रेसिडेन्ट मानगोनां रोंगोरा नार्जारी बिथां, लोगोसे दहाय फैदोंमोन जोंजों फरेस्टनि EM रन्जित बसुमतारी आरो दासो एसे आवगायाव ओंखारलांदों जोंनि लकसभानि MP जयन्त बसुमतारी बिथां दं। आवगायनि डिपुटि चिफ काम्फा बरगयारी बिथाङाबो जोंजों दंमोन। लोगोसे दा जोंजों दङ ADC कलिता बायदेव बिथाङा जाबाय जोंनि बे चिरां डिस्ट्रिक्टनि ADC प्लास फरेस्ट बिफाननि बिथाङा इनचार्ज जानानै दङ। लोगोसे जोंजों दङ PD प्रजेक्ट डिरेक्टर अरबिन्दर राभा बिथाङाबो जोंजों दङ आरो लोगोसे जोंजों मैखोमै बाहागो लागासिनो दङ जोंनि BTRनि EM मानगोनां सावरायग्रा बसुमतारी बिथाङाबो दङ आरो बेजों लोगोसे गोबां जोंनि मावथि आरो दैदेनगिरिफ्रा दंमोन। दा जेखियानो जादोंला मानो आं नोंथांमोननि सिगाङाव गोलाव बाथ्रा बुंनो लुबैयाखै, फंनैसोल' बाथ्राखौ बुंनो लुबैदों। मानो होननानै बुङोब्ला गोबां समाव गोबां जायगायाव नोंथांमोननि जायगायाव आं गोबां मिटिं खुंफैबाय
आरो गोबां समावनो आं नोंथांमोननो बे हा हुनि सोमोन्दै गोबां बार रायलायदों आरो बुंदों आरो खोथा होबोदों आरो दिनै खोथा होयै होयै दिनै नोंथांमोननि खामानिखौ जोबजासे मावनानै दिनै फोजोबनानै होनाय जादों। गुबैयै बुंनो थाङोबा बे ओनसोला खिन्थु डिअपि हिसाबै डिभिजनेल फरेस्ट अफिसारनि रेन्ज हिसाबै एरिया हिसाबै बे जोंनि चिराङाव गोग्लैयामोन। बेखौ नोंथांमोना हयथ' साफ्रोमाबो मोनथिया जानो हागौ, माखासे बे ओनसोलनि दैदेनगिरिफ्रा गुबैयै मोनथिजोबो। बियो हल्टुगाव डिभिजनावसोमोन बियो, बे हानि एरियाया हल्टुगाव डिभिजनावसोमोन। नाथाय बै 2015 सनाव जों जेब्ला 7 जन MCLA देरहादोंमोन, बे देरहानायनि उनावनो नोंथांमोननि बे जायगायाव आं फैबाय थानाय जादों। दाथ' लामाया मोजां, आवगायाव जों दैखौ सामफुर दैखौ ट्रेक्टरजोंसो बारोमोन, ससे ट्रेक्टरजों बारोमोन, ससेखौ मटरसाइकेलजों लायोमोन, मालाबा साइकेलजों फैयोमोन, मालाबा थाबायनानै फैयोमोन। दा जिखुनु बै आवगायनि जेनोखि नुथाय, बे नुथायनिफ्राय दिनै बुंनो थाङोबा नोंथांमोनहा जोबोद जौगासारबाय। लामा गैयामोन, लामाया जागासिनो दङ। गोबां जायगायाव दालां गैयामोन, दालाङा जाबोगासिनो दङ। कारेन्ट गैयामोन, बेवहाय कारेन्टआबो दा सफैबाय। गोबां माने डेभेलपमेन्ट जागासिनो दं, बेखौ आं दा नुनो मोनबाय आरोखि। दा जिखुनु हल्टुगावनिफ्राय चिराङाव आं जोबोद दुखु खस्थ' खालामनानै बे डिभिजनखौ आं सोलायनानै लाबोदों। मानो होननानै बुङोबा बे हाखौ जिखुनु प्रकारैबाबो बे लाइमुथि ओनसोलाव थानाय आरो खाथि खाला गुबुन दावराय गाबनाय जायगायाव थानाय रायजो राजाफोरनो बे हाखौ होनायनि बेबस्था खालामथारगोन होननानै जानजि खाफ्रानानै फैदोंमोन। बै समावनो MCLA जानाय समाव आङो गोबां नाजादोंमोन, नाथाय बे समाव जोंनि सरकार गैयामोन। नंखायनो बिथांमोनहा जोंनि जि नाजानाय, जोंनि जि बुंनाय, बेफोरखौ बिथांमोनहा खोनासंबोआखैमोन आरो मावनानैबो होआखैमोन। दहाय एसे आवगायाव जोंना आवगायनि डिपुटि चिफ बिथाङा बुंलांबाय, गुबुन जायगायाव होदोंमोनब्लाबो जों नाजादोंमोनब्लाबो बे ओनसोलाव हा होनायनि बेबस्थाखौ खालामनो हालांनाय जायाखै होननानै बिथाङा गावनो बुंलांखाबाय, नङा होमबा? नाथाय दिनै फैयै फैयै दिनै जोंनि बिटिआरआव जोंनि UPPL दोलोनि दैदेननाय मानगोनां प्रमद बर'नि दैदेननाय जेनोखि सरकार, बे सरकार जानाय लोगो लोगो गोदोनिफ्रायनो बिथाङा हा होनांगौनि खोथाखौ बुंबोबाय थादोंमोन। गाव जेला दुलाराय बर' फरायसा आफादाव थादोंमोन, बे समावनो दुखुथिया जोंनि हाग्रा बंग्रायाव हाबनानै थानाय रायजो राजाफोरनो हा होनायनि बेबस्थाखौ खालामनांगौ होननानै बिथाङा बुंबोबाय थादों। दिनै भाग्य मोजां, नोंथांमोननि अननाय आरो जोंनि नाजानायनि गेजेरजों दिनै बिटिआर सरकारनि दैदेनगिरिया मानगोनां प्रमद बर' बिथाङा जाबाय आरो बिथां जानाय लोगो लोगो दिनै हा होनायनि बेबस्थाया फारि फारि खालामगासिनो दङ। नोंथांमोननि अनगायैबो गुबुननि सिमायावबो दा बुंनो थाङोबा 4000 बायदि रेडि जानानै दङ। जों 22 तारिखआव होनो थाखाय थाम थिम खालामनाय जादों। दा जेखियानो जादोंला मानो आं आवगायाव गोबां बाथ्रा बुंलांदोंमोन, बेवहाय माइ गाब जुजाय खुनु खोथा गैया। बेवहाय गुबुन जोंनि UPPLनि अनगायैबो सासे सानैयाबाबो हयथ' गुबुन हान्जायाव दङ। गुबुन हान्जायाव थादोंब्लाबो जों दिनै माइ गाब जुजाय खालामाखै। बयनिबो हाखौ बर' फिसा हिसाबै जेरावखि थाया माने जों हारिया बर'आनो हिसाबै गावनि हारिनो हा होलांनो होननानै जों जानजि खाफ्रादोंमोन आरो दिनै बयनोबो माइ गाब जुजाय खालामाब्लानो हा पाट्टा होनायनि बेबस्थाखौ जों दिनै राननानै होफैबाय। नंगौना नङा रायजोफोर? खिन्थु हुरा बुंदोंमोन, खिन्थु बेखौ गोसोआव लाबाय थानो नाङा आरो बोरैबा जायोबा गोसोआव लानांगौबो। जोंजों जुदि जेब्लाबो जुदि जोंनि साननाय हनाय मावनाय दांनायजों जुदि खाब जानानै बा गोरोबनानै जोंजों लोगो होफायाबा खिन्थु जों माखासे माइ गाब जुजायबो खालामनो हागौ होननानै बुंनाय जादोंमोन। नाथाय होनब्लाबो जोङो दिनै बे बाथ्राखौ होनदोंमोनब्लाबो जों लाखियाखै। दिनै जों माइ गाब जुजाय खालामाब्लानो जों दिनै बयनोबो हा पाट्टा होनायनि बेबस्थाखौ खालामनाय जादों। दा खिन्थु मोनसे बाथ्राखौ नोंथांमोनहा गोसोआव लाबाव, बे दिनै बे नोंथांमोननि ओनसोलाव दिनै हा पाट्टा मोनसिगोनब्लाबो नाथाय नोंथांमोननि ओनसोलाव गोबां जेंना दङ। लामानि जेंना दङ, गोबां शिक्षा अनुष्ठान, गोबां अनुष्ठान प्रतिष्ठान लाबोनांगौनि बाथ्रा दङ, गोबां खामानि मावबावनांगौनि बाथ्रा दङ। दा नंखायनो नोंथांमोनहा जुदि दिनै जे रोखोम माने ग्रोम ज'यै नोंथांमोनहा हेफाजाब आरो मदद खालामबोदों, बेबायदिनो फैबाय थानाय समाव जुदि नोंथांमोनहा
जोंनि दोलोनि दैदेनगिरिफोरनि बाथ्राखौ लानानै जुदि आवगायथिं आवगायलाङाबा किन्तु माखासे मावनो गोनां थानाय हाबाफारिफ्रा हयथ' एसे उन आवगाय जानो हागौ आरोखि। दा नंखायनो आं खावलायदों, गोबां बाथ्रा बुंनो लुबैयाखै। दिनै आंनि मिन्थिनायाव निसिमानिफ्रायबो गोबां बेयाव रायजो जाफैनानै दं होननानै आं मिन्थिनो मोनगौ। मानो होननानै बुङोब्ला गोबां जोंनि इलेक्सन जानानै थांबाय। बे इलेक्सन जानाय समाव जाथायतनि बेबस्थाखौ जों खालामबोबाय थादों आरो उनावबो खालामलांबाय थागोन। आरो उनावथ' लासै लासै नोंथांमोननि थाखाय बे जायगायावनो भट सेन्टार खालामनायनिबो बेबस्था जों आखायाव लागोन। दा आपातत भट सेन्टारा बेयाव सफैयागौमानि जाय बिथांमोना गाव गावनि सेन्टाराव थांनांगौ बिथांमोना माने मालाबा मटर गारि मोनाबा जों थाङा, ट्रेक्टरजों जों थाङा बायदिसिनाफोरखौ बुंलायनो नांला आरोखि। मानो होननानै बुङोबा जोंनि सरकारा जेब्लाबो मजबुत जानानै थानांगौ आरो बे सरकारा जुदि गोथाङै थांनानै थाबाय थाबासो नोंथांमोननि जेंनाफोरखौ जों सुफुंनो थाखाय जोंनि थाखाय गोरलै जागोन। आरो भट होनाय खामानिया गावबागाव मोनसे गावनि मोन्थाय बा गावनि मोनसे अधिकार आरो बे अधिकारखौ साब्यस्त खालामनो थाखाय जेरैखि जाया मानो सानसे आवगाय थांनानैबाबो बा ओइदिनखालि थांनानैबाबो भट हैनायनि बेबस्थाखौ खालामनांगोन। दा गिबियावनो आं खावलायदों, निसिमानिफ्राय बेसेबां दं बेवहाय अननानै गसंनो थाखाय आं खावलायबाय। निसिमानिफ्राय रायजो जाफैनाय रायजोफोरखौ गसंनानै होनो दिन्थिनो थाखाय खावलायनाय जाबाय। खनसे सोर सोर निसिमानि दं खनसे गसंनानै दिन्थिलाय रायजोफोर। टटेल बेसेबां दङ? 600 न'खरसो दंना? बेवहाय दंना? गासिबो निसिमानियानो बुंनो थांबा बांसिन। दा जिखुनु आवगायथिं जोंहा बिसायख'थि फैगासिनो दङ काउन्सिलनि। बे बिसायख'थियाव नोंथांमोनहा गाजा गोमजायै गोदो जेरै बाहागो लाबोदोंमोन बेबायदिनो बाहागो लाहैबाय थानो थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायदों। आरो जोंहा ब्लक कमिटि दङ, नोंथांमोननो हा होनायाव जोबोद मैखोमै बाहागो लानाय दुलाल बसुमतारी बिथाङा जोंनि निसिमानिनो ब्लक कमिटिनि आफादगिरि। बिथांमोनजों बाहागो लाबानो जाबाय। बिनद शर्मामोन दङ, बिथांमोनजों बाहागो लादो आरो जोबोद खौसेयै थानानै जाहाथे आवगायथिं आवगायलांबाय थायो बेखौ आं खावलायदों। आरो मोनसे बाथ्राखौ आं खिन्थाबावनो लुबैदों, दिनै दे नोंथांमोनहा बेवहाय हा मोनबाय, बे हा मोननाया जोबोद भाग्यनि बाथ्रा आरो जोंनि सिङाव जोबोद नाजानायनि थाखाय दिनै फिथाइया थायदों। मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोनहा बेवहाय भट सेन्टार गैया आरो 2001 सननि बेवहाय भटार लिस्टआव नाम थानाय जानांगौ होननानै आयेनाव दंमोन। नाथाय बेवहायथ' भट सेन्टारानो गैया नालाय, जिखुनु बेफोरखौ खायदा कौसल खालामनानै जोंहा बे खायदा कौसल खालामनायाव जोंनि डिअफ' कुन्जन बसुमतारी बिथाङाबो जोबोद मदद खालामदों। फिसा फिसौ दायफोरखौ बा गोरोन्थिफोरखौ बिथाङा मेगन मेसेबनानै सहि खालामदों। बेखौ मानिनांगोन बेखौ मानिनांगोन। आरो बेवहाय डिएलसि कमिटियाव जोंहा अमरसिं ब्रह्म दंमोन आरो गोबां दंमोन आरो एसडिएलएसियावबो गोबां दंमोन। डिएलसियाव जोंहा फ्लरेन्स बायदेवाबो दंमोन आरो बेजों लोगोसे दीपक बसुमतारी, नीलु ब्रह्म दहाय बुंनाय बायदि बिथांमोनहा बे कमिटियाव जोबोरै गोसो होनानै नांथाबनानै नारसिननानैबाबो बे जिनिसखौ जाफुंसार खालामनायाव मदद खालामदों। आरो बिनि अनगायैबो जों जुदिও बिथाङा गैलामोनबाबो बेखौ जों गोसोखांनो गोनां जागोन। सासे जुगल किशोर राजबंशी होननाय एडिसि दंमोन आरो बेनो एसडिएलएसिनिबो चेयारमेनमोन। बिथांखौ जोबोद बे नोंथांमोननि ओनसोलनि भीमराजमोन आरो बेजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफ्रा थांदों, आंबो लोगोआव थाफादों आरो थाफानानै बिथांखौ बुंनाय जादों जिखुनु जेने थेने बे जिहेथु बे अरिजिनेल बाथ्रा बियो बेवहाय दोनखोमानायनि खोथा गैया आरो जों थागिबि हारि, गतिके नों बुंनो थाङोबा गुबुन बाथ्रा बा गुबुन डकुमेन्ट्सखौ नायाबालानो आधार कार्ड पेन कार्ड नुबानो हा होनायनि बेबस्थाखौ खालामनो हायो। नों जेबो गिनांगौ गैया, नोंजों जों जेब्लाबो दं होननानै बुंनायाव बेबो गोसोखौ गुरै खालामनानै बेस्रा खनसेनो मेगन मेसेबनानै खामानिखौ मावदों। बेखौ जों दिनै बिथाङा गैयाबाबो जों बाख्नायनांगोन। आरो बेजों लोगोसे टाइम टु टाइम जोंनि मानगोनां लकसभानि एमपि रोंगोरा नार्जारिया फिडबेक लाबाय थादों। फरेस्टनि हा होनायनि हाबाफारिया बेसेबां आवगायखो, बबेबाफोर थाबथानानै दं नामा, माबाफोर बुंनांगौ दं नामा,
आंबो माबा रायलायनांगोन नामा डिसिजन बेफोरबायदिखौ सोंबाय थादों। बिनि अनगायैबो रेभिनिउनि बाथ्राफोरखौनो बुं। रेभिनिउनि एसटिएलएसनि चेयारमेनाथ' आंनो रेभिनिउआव जायफ्रा हा गैजारोङि दंमोन बिथांमोननो गोबां जायफ्रा एप्लाइ खालामदों जायफ्रा हा बिदों बिथांमोननो जों होगासिनो दङ आरो आवगायथिं जों होलांबाय थागोन। दा जेखियानो जादोंला मानो